बिरजना हेलौ होनदों अजया जोंहा अजया हेलौ बाजै मा मैगं संखोरा बाजै दाना मा होनो मैगं संथ'वाखै दे अजय ओमफ्राय जोंहा प्रमदा बिके बाजै लाइक दाना थेंक इउ प्रमद ओमफ्राय बिरजना माथो सिरि जाखो होनदोंना सुना लादों मा माबायावनो मिउटआवनो खोनाबायना दसे बाजै दाना दे दसे थाथ'नांगौ आरोना दे जागोन दे गैया दे लांफैदो लांफै हनै फनबो गाबदों माथो नोंनिया सिंगिया बिबोनां ओमफ्राय जोंहा राभाया नोंसोर आंनि भिडिअखौ नुबानो आइया नोंसोर आंनि भिडिअखौ नुबानो नुयै बायदि थायो ने रा थायो ना रा आंबो नोंसोरनि भिडिअखौ गाफ्लेना दोनगोन आंना आनसा बुजिनो गोरा नाले बुंदों आइया बे नैबे मा होनो नोङो दायो जि बुस्थु नैबेजों कमेन्ट खालामदोंना राबा बेजोंसो बेयावसो कमेन्ट खालामहरबाय आंखौ ओमफ्राय जोंहा अजया मा होनदों अके बाजै दानिया दे ओमफ्राय जोंहा सिंगेला मा ओंख्रि संखोलै बाजै संथ'वाखैनै सिंगेल आंहाथ' बेयावसो हरदों कमेन्टखौ नै बेजों हरबाय नालाय नै फन गाबनायखौ लांफैयासै बे मानसिया नंगौ आरो बाजै होनदोंना ओमफ्राय जास्ट लाइक दा दे बिमा होनदों थेंक इउ दे ओमफ्राय जोंहा रामाया हा मिनिदों आरोना मिनिबावबाय जादों ना मानो मिनिनो ओंखारखोब्रा रामा नै फन गाबदों नाले बुजि हो होनदों आरोना भिडिअ गैयिनि सोर ओमफ्राय जोंहा मा होनदों सिंगेला बाजै नोंनि माथोआ मोजां फैयाखै होनदों आदसालै होनदों बाजै नोंनि माथोआ मोजां फैयाखैलै होनदों आरोना आदसा मोजां थाङाखै आरो होनबा माथोआबो ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो मैयाहाय सोरखौ रायहरालै आब' ना आंखौसो रायहरखो जाखो नोंहाबा आब' होनदों आरोना आदसा नोंखौलाय मानो रायनोब्रा बिरजन आदसा नों फात्ता गैया आरोना होमबा बिरजन फंबाय ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो गल नामा
रिसार्ज थाबाबो मा गल गल जायोब्रा फुङाव आराम होनो मोनो आरोना फुङाव खिन्थु जाया आरो गल गल जाया आरो फुङाव बेहाबो मा बिदि जालायखो ओमफ्राय दायो फैबाय बाजै होनदों ए दहाय मानो खोनायाखैमोनलाय दा होथेना दंमोन खोमा मबाइलनि माबायानो स्पिकारा ओंखाम संबाय नामा सिंगेल मोजां मानखो सिंगेला मा मबाइलनि माबालै बाजै हा हा मबाइलनि माबाया होथेना दंमोन खोमालै मबाइलनि गुदुङा होथेना दंमोन खोमालै स्पिकारा सिंगेलालै फुगार जाथाराखैबो ना संथ'वाखै बाजै दासो ए दुगैखांदोंलै बाजै ए दासो दुगैखांदों आरो ना होमबा आदसा ओमफ्राय बिरजना मा होनगोन दिनैहाय एसे मोजां खोनायाखै माथो आब' होनदों दिनै एसे मोजां खोनायाखै माथो आब' होनदों आरोना हा दिनै मोजां खोनायाखै नामा बिरजल माने ओमफ्राय जोंहा सोराङा मा होनखो हाय बाजै होनदों आरोना हाय सोरां खोनाया मोनदों नामाब्रा ओमफ्राय जोंहा सिंगेला दा लासैनो संना जागोनलै बाजै होनदों आरोना लासै संना जागोन आरोना टाइमाबो बांद्राय जायाखैना 7थायानो जायाखै जाबाय जानोसै आरो जाबाय खोनाया जादों नामाब्रा लाइक होदोब्रा बिरजना होदोना होआखैब्रा बिरजन फंबाय होदोना होआखै होदोब्रा
दा सिंगेल फंबाया मा हरखो आयु मा हरखो अर जोंब्लावलायनाय खरा अर जोंबाय नामा सिंगेल बिबोनां माबा गान मा होनो साननि खर' बायदिसो माथो मा जाखो बेलाय ओमफ्राय जा हायना नुजा फैदों आरोना हेलौ दे हेलौ हायना हायनाया लाइक दान बाजै सना होनदोंना थेंक इउ हायना ओमफ्राय मा ओंख्रि संखो बुङाव होनदों ना मा ओंख्रि संखो होनदों संथ'वाखै आरोना हायना ओंख्रि संथ'वाखै दै हा गावहा कमेन्टखौनो मोजां नाया होनो आच्छा बे फाग्लि आच्छा दा लासै लासै ओमफ्राय बे फाग्लिया आंनि कमेन्ट मेसेज गारबोबाय दे दा होनो आइया दा लासै लासै संना जागोनलै बाजै होनदोंना इलाय फरायदोंब्रा माबा ओमफ्रायो मा होनो बिबोनां सिंगेल ओमफ्राय बे फाग्लिया आंनि कमेन्ट मेसेज गारबोबाय दा होनो ए थाबोदों होनदा थाबोआखै बायदि मोनथारदोंलां आं सिंगेल ओंखायनोथ' अर जोंदों फनआ ओमफ्राय जोंहा सिंगेला गावहा कमेन्टखौनो मोजां नाया होनदों ए नंगौ नामा ओमफ्राय ए सिंगेला माबा हा दै लुना हो बाजै मबाइलनि माबाया आदसा फरायदोंलाय आङो दै लुना हो बाजै मबाइलनि माबायाव होनदों आरोना नाम गैयालै माबायाव दै लुना होनांसिगोन र' बे माबायाव मबाइलनि माबायाव नामथ' गैया नालाय सिंगेल गाबबाय आरोना बिदि होननानै आयै ओमफ्राय जोंहा दिपकनावसो फैदों आरोना लाइक दा होननानै थेंक इउ ओमफ्राय सिंगेला गाबबाय आरो खोनायैखाय खर'आव जोंजोबबाय खोमालै गावनि कमेन्टखौ नुस'निखाय ओमफ्राय जोंहा दिपकआ र' दे फन हरदों आदसा दे ओमफ्राय जोंहा सिंगेला हा मिनिदों आरोना जगजों बाल्थिंजों लुनांसिगोन मबाइलनि माबायाव गगा मोननायानो माबा नांथा मोनदोंलै दिपकनिया आंनि एलबियाव फैबाथाय फन गाबोलै सोरबा फन बुयो बेनावबो ओमफ्राय सिंगेला माथो रावबो कमेन्टखौनो हरा बाजैमोन ओंहाय हरला माथो मा जाखोबा देनां मा होनो मारै होनोमोनलाय बिदिखौ ना गोरानाबो बिदै दैबा नोंखौसो दाउला खासि जाहोनांसिगोनलै सिंगेल बिबोनां नोंखौ जोंहा सासे दंबावो आरोना ओमफ्राय बेखौथ' जाहोफैनो हानाय नङा नालाय हरनांगोनसो ना गोरानाबो बिदै दैबाथाय ओमफ्राय जोंहा मा होनखो ओमफ्राय माबा फैयो आरोना बिरजन फैयो ओमफ्राय मा नामलाय सासेया अजितबो फैयो ओमफ्राय सोर फैदों र' गोहोम नुजाफैनो हादों बाजै सना होनदों आरोना बिबोनां सना बुं दे जोंहा कमेन्ट हरदो दे मा होनो गोहोम सरगयारि ना
कमेन्ट हरदो दे एसे ना सिंगेला जा मा होनखो अन ओमफ्राय सिसिल' जाना थानोसैलां बाल नोंबो आरो होमबा अन सिसिल' जानोसै होमबा माथो खालामबावनो ना हारसिंबा इन्टारेस्ट नाङाबोलै सिंगेल बिबो नांस'ना ओमफ्राय जोंहा नै राबाया नालेब सना हो होनदों जोंहा राबाया जारा राबाया लाइक होदोंना होआखैब्रा मोनथिख'नो हालाय लांलालै जोंहा सिंगेला मा होनखो अके बाजै आङो रेडिखा उनाव सिरिसो मा होनगोन उनाव सिरिसो थांदां गावहा होनदों मा होनखो सिरिसो दा थांगोनदां आच्छा थागोनदां गावहा होनदों सिरिसो थागोनदां थायाब्रा मा होनो आङो डायरि दंना डायरियाव लिरना दोनखानोसै आङो ना गोराना बिदै दैबाथाय सिंगेल बय ओमफ्राय जोंहा राबाया हा मिनिदों आरोना लाइक होआखै खोमालै राबाया मिनिखाबाय ओंखायनोथ' ओमफ्राय जोंहा जिरस बसुमतारी नुजाफैदो आरोना हाय आब' होनदों आरोना हाय आगै जिरस कमेन्ट हरदो दे ओमफ्रायसो मा होनो लाइक होदो सोरबा गोदान फैदोंब्ला जइन जादो चेनेलाव माने आंजोंबो जइन जादो आरोना ओमफ्राय जोंहा जिरसआ मा खबर आब' होनदों आरोना खबरा मोजां आंनि आगै नोंनिया माबोरैहाय जिरस गोदान नामा रा जिरसआलाय जिरस बसुमतारी आगै ओमफ्राय जोंहा राबाया होनो आंनो है नोङो लाइक हो आच्छा होनो हो आरोना ओमफ्राय होनो आंनो है नों लाइक हो आरोना आच्छा होनानै होनब्रा राबा समायना ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो गैयालै बाजै अनामिका सुनियाबो बिदिनो आच्छा बुंदोंमोन बाजै बिके आच्छा बावबाय नामा होनबा बावाब्रा आगै सिंगेल आंना मा होनो आंनिया लोगोआबो गोसोआव थाबावलायबाय नोंखौ ओमफ्राय जोंहा जिरसआ मा होनखो लोगोखौनो होनसै आङो ओमफ्राय जोंहा जिरसआबो मा होनखो दिनहैसो खननै जाबाय आरोना नामा जिरसआनोमोन ना आच्छा ओमफ्राय जिरसआ आब' होनदों आरोना खननै जाबाय आरोना आगै आच्छा होमबाथ' जयेनखासो खोमा अनामिकाया बावबाय नामा ओमफ्राय जोंहा जिरसआ दे सिंगेला गैया हा नोंगौ आरो बाजै सैमा खिबु मा होनखो खोलाहासो दङ माने हा नंगौ आरो बाजै होनदों सैमा खिबुनि खोलाहासो दं हा माया सैमा खिबुनि खोला माया सैमा खिबुनि खोलाहा थाखोब्रा सिंगेल सैमा खिबु ओमफ्राय जिरस जामानखौ मा ओंख्रि आब' होनदों माबा ओंख्रि संथ'वाखै आरो आगैना मा होनो जिरस आगै ओमफ्राय जोंहा अनिराम सफैना होनदों हेलौ बाजै होनदों हेलौ बिबोनां हेलौ ओमफ्राय जोंहा गपाल दास हाय मुझे थोड़ा प्यार करो मैडम जी मुझे थोड़ा प्यार करो बोला अच्छा ओके जी चैनल में नया है तो जॉइन हो जाओ गोपाल दास जो सब करो मतलब कमेंट्स करके जाइएगा सब करके आपको रिटर्न बैग मिलेगा
LB सोर लाइक होदो दे खन लाइक होदो लाइक करो ओमफ्राय जाराबाया मा होनखो खोब जानाय बादि मोनदों नोंनि कमेन्टआ माखो खोब जानाय बायदि मोनदों हा नोंनि कमेन्टआ फरायनाया सावथाल आच्छा सावथालनि ओमफ्राय मा होनखो सावथालनि बांगालनिसो अखाथे होनदों आरोना आच्छा बिदिसो जादों होमबा ना जानलालै जायाखै आरो होमबाना सावथाल बांगालि बायदि अखाथेसो जाबाय खोमा होमबा जालालै उफाय गैयियावसो होलागासिनो आरोना दा सोना दोनखानांगोन ना रतनवारिजों सफैनो हादों जोंहा ओमफ्राय रतनवारि लिरदो आरोना हाय रतनवारि ओमफ्राय जा सिंगेला मा होनगोन नोंनि दाउला खासि जाहोगोन होननायखौसो होनदों आं बाजै हा होनदों आरोना अ दाउला खासि जाहोगोन होननायखौ सैमा माबोरै होनदोंमोनलाय सैमानि खिथुआ उनखै ना माबोरै होनदोंमोनलाय ओमफ्राय जोंहा जिर'सा मोनखो सोर दङमोनलाय नोंसिना आब' खोन्थानो हागोन आब' होनदों जोंना मा होनो फिसाला दं आं ओमफ्राय बोरायाथ' डिउटियावसो थायो नालाय जिर'स आगै ओमफ्राय जोंहा गपाला मा होनखो संस्कृत अच्छा संस्कृत तो कर दिया कांग्रेस भी अच्छा कांग्रेस भी बता क्या बोला रे वेटिंग बट चला मायाव थांखो आखियालाय बताएंगे सब्सक्राइब कर दे कौन नहीं करेगा अच्छा कौन सब क्या लिख रहा रे ओमफ्राय राबाया मा होनखो होबाय दा नालेबलाय होनदो दे थेंक इउ दे गोजोननाय थाबाय दे राबा ओमफ्राय गपाला राम रहिम साहाब मैडम के खाना पीना राम रहीम साहब मैडम के खाना पीना मतलब खाना पीना नहीं हुआ गोपाल दास अनिरामा बाजै सबायजों दाउला खासिजों जानो फै होनदों सबायजों दाउला खासिजों जानो फै होनदों आच्छा अनिरामा लिंहरदोंसो होमबा लिंहरबायसो होमबा नों अनिराम जानो सबायजों दाउला खासि टेस्टि जागोन ना ओमफ्राय जोंहा जिर'सामोनखो होनदो आरोना ओमफ्राय जोंहा सिंगेला उनाव नोंनि दाउला खासि जाहोगोना सैमा खिबुनि खोलाहासो दंलै बाजैनिखे हा होनदों आरोना अरे सैमा खिथुनि खोलाहासो जालालै जाहोगोन बावा ओमफ्राय जिर'सा जाहा मा होनगोन ओंखाम जानोसै आंहा आब' होनो दे मा होनो जिर'स आगै मा ओंख्रै आगै जिर'स ओमफ्राय जोंहा राबाया आंखो दा नोंनि कमेन्ट नुवाबाथाय र' आंनियाव नालेब होनदों आरोना दा नोंनि कमेन्ट नुवाबाथाय र' आंनियाव नालेब होनदों आरोना माने नोंनि आंखौ होनबाय नामा कमेन्ट नुवाबाथाय आंनियाव नालेब नोंनि ओमफ्राय जोंहा जे आच्छा जि 33 हेलौ आब' सना मा खबर होनदों खबरा मोजां आगै सना आंनिया नोंनिया माबोरै ओमफ्राय जोंहा लिलियाना ओंखाम मोजां
मोखां मोजां आदसा मोखां मोजां देखाय होनदों मोखांखौ मोजां नुवाखै नामा होमबालाय लिलियाना ओमफ्राय जोंहा मा होनखो JLG आ लाइक दाना बुंबाय थेंक इउ आगै सना लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा लिलियाना मा होनखो बाजै होनदों आरोना अ दे बुं दे बिबोनां सना जोंहा राबाया थु ना लेब जाहैनि दाउला खासि हा दाउला खासि आरोना बबेयाव जाहैनांगौ बबेयाव जाहैगोनब्रा राबा ओमफ्राय जोंहा अनसुमाया मा होनखो नै बिमा आं फैलायबाय आङो दसे बारा गोबाव थानो मोननाय नङालै ओंथि 12 लाइक दान सना ओमफ्राय थेंक इउ अनसुमै सना जेबो जागोन दे अनसुमै ओमफ्राय जोंहा खारगा ब्लग हेल' नमस्कार बोला हेल' नमस्कार खारगा ब्लग ओमफ्राय जोंहा सिंगेला हा बाजै बिखे होनदों आरोना बावाब्रा बावा आगै ओमफ्राय जोंहा मा होनखो अनिरामा बाजै मा ओंख्रि संखो होनदों ओंख्रि संथ'वाखैनो अनिराम ओमफ्राय जोंहा आदसा गाखो बर'आ मा होनखो बाजै आं होनदों आरोना मा जाखोलै मा जाखो गाखो बर' ओमफ्राय जोंहा राबाया मा होनखो बर' बुजिला नों नालेब आदसा चाइनानि खायरा मा होनखोलै खायरादो मा होनखो फरायदो ना चाइनानि फरायदो होनदों आरोना फरायदो आदसा चाइनानि फरायनोसै होनबा मा होनो राबा चाइनानिखौबो रोङाना सें सां सं सांसो जालाबाय ओमफ्राय जोंहा सिंगेला आब' अनसुमै नोंहालाय दाउला खासि जानो फैया नामा बाजै बिके मोनाव हा होनदों नै अनसुमै दाउला खासि जानो फैगोन ना फैयानो बिके मोनाव सिंगेला गेसेंदों अजया हाय बाजै होनदों आरोना हाय अजया बैनोमोन नामाब्रा ना बेलेग अजय बे अजय दैमारि सासेना मामोनब्रा ओमफ्राय जोंहा राबाया हा होनदों आरोना आदसा अजय बसुमतारी अजय दैमारि ओमफ्राय जोंहा राबाया ओइ रलै होनदों आरोना आदसा रलै होनबाय जोंहा नै राबाया ओमफ्राय जोंहा गाखोआ मा होनखो आंखौ बावखो ना माखो बाजै बावाखैब्रा मैया दंमोन ना नोंबो गाखो मोनायाव दंमोन ना गाखोआबो दंमोन ना ओमफ्राय जोंहा JLG आ ब्लु होआ होनदों आरोना ब्लु होबाय आगै दै ओमफ्राय जोंहा JLG आ मा होनगोन आंना मोजांथ' आब' होनदों आदसा मोजांथ' आरोना आगै दे मोजांसो जानांगौ आरोना आगै ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो मा खबर बाजै होनदों खबरा मोजांखौनो होननांसिगोन आरोना मा होननानै लाबावनो दिपक मोजां जानो रोंला माथो ना देहाया गोरा जानो रोंला मोजां आया दावखोलायनोसै ओमफ्राय जोंहा अनसुमाया मा होनखो थांगोन र' सना होनदों फैगोननो लोगो ओमफ्राय जोंहा दिपकआ मा ओंख्रि संखो होनदों ओंख्रिया मा जागोनथाय दिपक आं खिथानो हाथ'ला आरोना ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो अनलाइन कमेन्ट लिरनो बाबायलै आं बाजै होननानै बिदि नायबाय आरोना नोंगौ नोंनियानो बेसे आंनोबा LB खौ उफाय गैयियावसो होगासिनोलै गोबावजों होनोबो सप्तासेजों खनसे होनोबो मिलायहैनाय नङाना ओंखायनो होनांलागासिनोसो ओमफ्राय जोंहा गाखो बर'आ अयनाय होदो बाजै आंबो होनदों
अननाय होदो बाजै आंबो होनदों ना अननाय होदों बाजै आंबो होनदों अननाय होदोंना होदोंब्रा गाखो नोंबो ओमफ्राय जोंहा रामसन नुजाफैदों लाइक दानना थेंक इउ रामसन लाइक देने के लिए दीपका जोंहा अन होनदों आरो ना आदसा अन दे बाजै आरो ना दे दीपक दे ओमफ्राय जोंहा जे एलजिया मा होनदों दीपक मा खबर होनदों जे एलजिया रायदाव हरदोंमोन नै दीपक नोंखौ मा खबरनो मोजां सिंगेला मा होनगोन देरा बाजै लाइफ होनायालाय माथो जानो नाब्ला नायाव जों दंना होनदो मानसिया नाब्ला नायाव नोंथ' दंलै आगै होमबाबो जारलालै ना चेनेल मा होनो चेनेल खुलिबाबो एकदम माथो ओमफ्राय अनजालिया जोंहा अच्छा अंजलि बोलो मैसेज कर दिया और अंजलि बोलो हेलो बोला हेलो जी अंजलि गाखो बर'आ मांगौ माला फैगोन हो गुमैया बाजै होनदों आदसा फैगोन खोमालै नोंगौ मैया अक्ट'बराव फैगोन नामाथाय ओमफ्राय जोंहा जे एलजिया मा होनखो लोगोफोर आंजोंबो लोगो जादो दे सनाफोर होनदों जोंहा नैबे मा होनो जे एलजि 33 जोंबो लोगो जानोनो सनाफोर अनजालि बर'आ हमको फिन में रखो बोला अच्छा रख लिया अंजलि ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो जय श्रीराम बान्दा अच्छा बान्दा कफि आयु आं बान्दा कफि लाबोनो नागिरनाया बावबोथारदोंसोहाय बाजाराव थांनानै जा नोंनि ओंख्रि खिथानायखौ जानो लुबैनानै लाबोनो नागिरदोंमोन आङो बान्दा कफि थोद साला बावगारबोबायसो ना दा लांगोन र' होननानै थादोंमोन आङो बान्दा कफि किमान दाम बिके बिमा हा होनदों अरे नों रायखांनानैसो गोसोखांफिनबायलै सिंगेल फंबाय बान्दा कफिजों आंबो लाबोनो नागिरदोंमोन लेखाखौ लानो होननानै थांबाय बान्दा कफिखौ बावबाय आरो होद जा अनजालि बर'आ अन होनदों आरो ना थेंक इउ अनरायनाय के लिए मोनसे मैया होनखो बिमा जोंना गामियाव गार कार गोदान लाबोनायनि पार्टि आदसा कार गोदान लाबोनायनि पार्टि दं ओंथि होनदों दे होमबा अनसुमै पार्टि दं आरो ना होमबा आदसा ओमफ्राय जोंहा बिरजना सरि दे आब' मैयाहाय एसे हेनानै माबाफोर गाज्रिफोर आदसा नों नङामोनलै बिरजन गावखौसो सानदोंदांलै बुंदों आब' बुंदोंबा आब' होनबाय जेबो लिराखै माथो बिरजन लिरनाय मोनाखैलां जेबो नोंखौ बिरजन सोरबासोमोनब्रा नों नङा बिरजन सरि बिलायनाङाब्रा लिरखायाखैनोबा ओमफ्राय जोंहा खन्थाइ गैयारि नुजाफैदों मा ओंख्रि होनदों ना ओंख्रिया मा होनो खबर गैथ'वालै मा होनो खन्थाइ गैयारि ओमफ्राय जोंहा अनजालिया मा होनखो तू रुको आईडीसीबी नया आईडी से तुम लोगों को भी सपोर्ट करने के लिए बोला अंजलि ने तू रुको बोला आईडीसीपी नया आईडी से तुम लोग तुम लोग को भी सपोर्ट कर कर के लिया बोला सपोर्ट करने के लिए सपोर्ट करने के लिए अच्छा
ओमफ्राय जोंहा मा गाखोआ सिख्लाबासो लोगो जागोन दा जागोनलां होनदों जोंहा गाखोआ नै सिख्लाबासो लोगो जानोनो गाखोआ जोंहा अ सिख्ला खोमाथ' बियो जे एला गाखो ओमफ्राय जोंहा इलिजाया मा होनखो हाय आब' लाइक दा होनदों थेंक इउ आगै इलिजा सिंगेला जोंहा नायदो गोथाव गोथां लाना उल्थानो लोगो जानो थिनबावो आरो ना बाजै बिके होनो आरोना गोथां लानानै साब खालामग्रोनांगौ दै जे एल जे ओइ गाखोखौबो खालाम गाखोखौबो ओमफ्राय नैबे सिंगेल बय बिबोनां दं इलिजा आगै दं बे हरफिनजोबगोन नोंसोरो ओमफ्राय जोंहा इलिजा आगैया ब्लु हो आब' होनदों नै नै गोथां माबा ब्लु होबाय नै इलिजा आगैनोबो दै ओमफ्राय जोंहा जे एलिजाया मा होनगोन आब' आङो ओंखाम जानि अनावनो थागोन होनदों आरोना दे आगै दे जयेन जानो हागौमोन नै बिसोरजों ओमफ्राय जोंहा इलिजा आगैया जे एल जि जयेन मि होनदोंमोन नै इलिजा आगैया मा होनो जे एल जि ओमफ्राय जोंहा इलिजाया मा होनखो आगैया खन्थाइ जयेन मि होनदों खन्थाइ जयेन जानोनो नायाकआ जामाखौ बाजै गुड इभिनिं होनदों ना गुड इभिनिं नायाक ओमफ्राय दिपकआ अन होनदों थेंक इउ ओमफ्राय दिपकआ मा रायज्लायहरासैलै जे एल जिया लोगो लादोंमोनलै जयेन जानो ओमफ्राय जोंहा मा होनखो ओंखाम जानोसो थांबाय खोमा अनिरामा मा होनखो बाजै आदाया फुजायाव फैगोन ना होनदों फुजा माने अक्ट'बराव फैनो होन्दोंमोनलै फिसालानि बार्थडेआव ओमफ्राय इलिजाया मा होनखो आब' ओंखाम जानि र' होनदों नोंबो ओंखाम जानि आगै दे इलिजाया मा होनखो जयेन मि होनदों जा इलिजाया जे इलिजाया मा होनखो सिंगेल बय साब खालामबाय बेक खालामफिनदो होनदों सिंगेल बय इलिजाया साब खालामबायनो ओमफ्राय बेक हरफिनदो होनदों आरोना ओमफ्राय नायाकआ इलिजा जयेन मि प्लिज होनदों नायक इलिजा नायक ने बोला जयेन मी प्लिज बोला इलिजा जा सिंगेला मा होनखो कि जे हब दुनिया में आप आदसा बिदि खाफाल लुबाय आरोना दुनिया में आम आदसा गाखो बर'आ मा होनगो अनजालि आइ लाभ नों मा सानो होनदों गाखोने बोला अनजालि आइ लाभ नों मा सानो आप क्या सोचते हो अनजालि बर' ना अनजालि बर'खौ बोला ओमफ्राय जोंहा मा होनखो नायाकआ बाजै मेरे से जयेन करने के लिए सबको बोल दो बोला आदसा गैया होमबा गैया ओमफ्राय बैसो दङ नैबे नायक से भी जयन सब मतलब जॉइन हो सकता है नायक से भी किसी को अगर ज्वाइन करना है तो नायक जे एम टी से भी ज्वाइन हो जाओ लोगो जानोबा लोगोफोर नैबे मा होनो नायक जे एम टि जोंबो लोगो जादो मोजां गाखोआ मा होनखो गुमैखौ फैबा लाइभआव लाबो नायनो होनो दा जागोन दे मा होनो गाखो बर' ओमफ्राय जोंहा दिया मा होनखो मा ओंख्रि जाखो ओंखाम जाथ'वाखै आङो दि ओमफ्राय जोंहा सिंगेला गैया मा होनखो सरि ओंख्रि होनदों आरोना ओंख्रि संथ'वाखैनो आरोना दि ओमफ्राय जोंहा सिंगेला अके बेक खालामगोन दे जे एल जि टेंशन मत करना ठीक है बोला टेंशन मत करना जे एल जी ठीक है बोला सिंगेल ने बेक करेगा ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो आङो जोबोद बोरैबा मोनबाय थादों आंबो जौ लोंना फेबायना आब' ओंखायनो गोजोननाय मोनाखै आंहा होद बिरजन नों लिराखैब्रा नों नङामोन नोंनि कमेन्ट गाज्रि फैयाखैलै बिरजन बेबो बांद्राय गाज्रि बेबो गाज्रि लिराखैमोन ओमफ्राय माबा होनफैनायनि जोना
मोनसेल' लिरनानै गैला बर' ना मामोन बर'सो जाखागौमोन बियो दहाय फुङावबो फैदोंलै बर' सासे बर'सो आरोना बर' गोजालै आरो खि खम आरो ओमफ्राय जोंहा मा होनखो जायख्लं बर' नुजाफैदों आपको भी सपोर्ट किया है बोला अच्छा मुझे बोला क्या जायख्लं अगर मुझे सपोर्ट किया है तो साफ करके मतलब मैसेज मेरी वीडियो में मैसेज छोड़ के जाइएगा आपको वापस रिटर्न करूंगी एलबी रखने के बाद जायक्लोंग बरो मजा जे एल जी अमान के नायक साफ कर दिया मैंने बैक करो नायक जी आपको ना जे एल जी 33 ने मतलब साफ कर दिया है बैग रिटर्न करो जे एल जी अमान के ओके बॉस बोला नायका ओके जी जे एल जी बोला दीपका जोंहा मा ओंख्रि संनो होनदों मा ओंख्रि संनोथाय मोनथिथ'ला आरोना दसे उनावसो खिथानो हागोन आं जायख्लंआ मा होनगोन हमको ब्लू डीजे ना बोला ब्लू दे दिया ओमफ्राय जायख्लं हमको सॉरी दे दिया ओमफ्राय अजितआ अच्छा अजित नुजाफैनो हादो जाबा गो नहीं बिमा हो इ बिमा दे आं माखो अजितआ गोथांसोमोन नामा गुफुर जानानै थाबाय नै जइन जानो नामा नोंबो गोथां खालामनो नामा नोंखौबो गोथांबा समायगौमोन आरोना क्या बोला रे गो नहीं बिमा दे होनबाय ओमफ्राय निखुन्जा बाजै गावदां होनदों आरोना निखुन्जा सौफैनो हादों थेंक इउ ओमफ्राय जोंहा मा होनखो गाखोआ सिन्दुरखौ गिदिर आदसा थु साइज नुसिनगौमोन बाजै होनदो होद आं बांद्राय गिदिर थुनो बायोलै मा होनो गाखो बर' ओमफ्राय जोंहा मा होनखो अनसुमैया आंनि कमेन्ट थालांबायलै होनदों हैद बे अनसुमैनि कमेन्टआ मानो थाबोयोब्रा अनसुमै बिमा थाबोआखै बायदि मोनदोंलै आङो ओमफ्राय जोंहा दीपकआ अंजलि हाय कैसे हो आप बोला दीपक ने अंजलि आपको कैसे कैसे हो पूछा दीपक ने सिंगेला हेलो हेलो नायक नोङो तमा मुभ नि नायक साग्रा डी हाहा बोला अच्छा एपी मतलब त्रिपुरा का है ना मतलब सिंगेल ओमफ्राय जोंहा जायख्लंआ मा होनखो अंजलि का जायख्लं अंजलि का मैं अंजलि का हो मैं अंजलि का डीजे में अंजलि का हूँ मालिक अंजलि का हुन में अंजलि का डीजे में अच्छा साइक्लोनि लिखा अजितआ मा होनगोन जेल बिमा मा खबर जे आइ एल बिमा मा खबर मोजां ना होनदों आरोना जे आइ एल बिमा मा खबर मोजां ना होनबाय नै ओमफ्राय जोंहा इलिजा आगैया मा होनखो जे एल जि जयेन मी होनदों जोंहा बेजों मा होनखो दे आं ओंखाम जाग्रोनि दे आब' होनदों दे फंबाय दे जाग्रोना लादो बिरजन इलिजाया मा होनखो जायख्लं जयेन मी होनदों आरोना इलिजा ने जायख्लं जयेन मी बोला जोंहा एमा मा होनखो हाय डियार सिस्टार गुड इभिनिं दाना जोंहा एम ब्रादारा गुड इभिनिं ब्रादार एम मुसाहारि जोंहा गाखो बर'आ मा होनखो नामा गाज्रि जानो हागौ नाथाय आङो रावखौबो फेराखै लोगोफोर होननानै खिथाना लादों हनै जोंहा गाखोआ नामा गाखोबाबो गाखोफेराखैनो
Masa Umes sopena dan Umes thank you hello wala hello Z Umes masa Uzida angni mana acha blue bekaro dengan दा गोथां खालामबाय आं नोंखौ आयु मा एसे प्रब्लेम अजि नोंखौ आङो नै माबा खालामबाय दै समाय होबाय आङो दै ओमफ्राय जा इलिजाम आगैया मा होनखो ए मुसाहारि जयेन मी बोला इलिजा ने ओमफ्राय जा जे हाय आब' सना कैसे हो होनदों आरोना मैं ठीक हूँ जे आप कैसे हो ओमफ्राय जा गेद्दा नुजाफैनो हादों मा खबर बाजै होनदों खबरा मोजां आंनिया गेद्दा बसुमतारी नोंनियालाय माबोरै खिथादो दे ओमफ्राय जा जेया लाइक दानाबो होनबाय थेंक इउ जे आगै ओमफ्राय जा लिंटिं नमस्ते बोला लिंटिनिं ना नमस्कार नमस्ते बोला नमस्ते नमस्ते मोजां गेद्दाया मा होनखो बाजै दिनै मा ओंख्रि संखो सना आब' मा होनखो बाजै होनदों आरोना ओंख्रि संखो सना बाजै होनदों आदसा ओंख्रिया मा जागोनबा मिथिला आरोना ओमफ्राय जा दीपकआ नायागा जे एल जी दीपक आपको बैक कर दिया बोला अच्छा जे एल जी दीदी आपको बैक कर दिया बोला नायाक ने दा दीपकआ अन होनदों अजिदा जा मा होनदों आङो दिनै रावजोंबो लोगो जाया होनबाय आइया आं माबा होबायमोन र' मानो जायाखै ए मानोब्रा मा होनो अजि सिंगेला जा मा होनगो ओं नाया नाया जामाथिया या त्रिपुरानि रा बाजै आदसा नोंबो त्रिपुरानि लिरबाय होनबा ओमफ्राय दीपकआ मा होनगो बाबुआ बहा थांखो बाजैनो बाबा उन्दुनानै सिखाराखै फोजाबाबो सिखारला ओमफ्राय जोंहा जे एल जिया अन होनदोंना थेंक इउ जोंहा रहित नुजाफैदों आरोना हाय आब' होनदों हाय रहित आगै गेद्दाया जोंहा मा होनदों बाजैखौ गुलाब बिबार बायदि नुयो दे होनदों ए नंगौ नामा गेद्दा ओमफ्राय जायख्लंआ मा होनदों तो अंजलि को कौन सपोर्ट किया है तो इसको हम रिटर्न कर देगा 7 आईडीसी अच्छा 7 आईडीसी अच्छा जायख्लं ने बोला जायख्लंआ होनदों ना जायख्लं ने बोला तू अंजलि को कौन मतलब सपोर्ट किया है तो इसको हम रिटर्न कर देगा 7 आईडी अच्छा से ओके ओमफ्राय जा एमआ जा मा होनदों एम ब्रादारा इलिजा प्लिज कमेन्ट मी होनदों इलिजा आगै एम मुसाहारिनाव कमेन्ट हरनोनो ओमफ्राय जा सिंगेला आयु माइला दावदै रुजाबाय नामाब्रा सिंगेलालाय सिंगेल बिबोनां दावदै नामा जाखो रायलाय अरे जिया मगर जोये एलिजा साफ करके कमेंट कर देना बोला एलिजा साफ करके कमेंट कर देना बोला जे सेरिन्स ने ओमफ्राय जायख्लंआ मा होनखो कौन अंजलि को अच्छा अंजलि को कौन सपोर्ट किया है इसको हम सपोर्ट रिटर्न कर दिया अच्छा सपोर्ट रिटर्न कर दिया बोला जायख्लं ने साइक्लं बर' आदसा ओमफ्राय जोंहा गाखोआ मा होनखो अनजालिया माथो आंनो होनदों आरोना गाखोआ अनजालिया माथो आंनो होनदों कन्टेक्ट नाम्बारखौ माथो हरासो सना होनदों आरोना हरासो सना होनबाय नै अनजालिखौ ओमफ्राय जोंहा मा अच्छा संगीता ओके वेलकाम थेंक इउ आंनि बोसोराव फैनायनि थाखाय अच्छा हाय दिनै फार्स्ट बिमा लाइक दा थेंक इउ मा होनो संगीता बिटिवाइ गोजोननाय थाबाय दै लाइक होनायनि थाखायबो आरो आंनि बोसोराव फार्स्ट टाइम फैनायनि थाखायबो गोजोननाय थाबाय
ओमफ्राय जोंहा इलिजाया अके होनदों आरोना ओमफ्राय जोंहा संगिता अन होनबाय थेंक इउ जोंहा दिपकआ अन आदसा थेंक इउ ओमफ्राय जोंहा सिंगेला ओके पापी जी हम जा रहा है ठीक है खाना बनाना है अभी टाइम मिलेगा तो फिर आएगा बाद में बोला ओके ओके सिंगल देवर जी ओके पहले खाना मतलब बना के खाइए बना के ले लो टाइम मिलेगा तो दोबारा वापस आ जाना ओके जागाखौ बरा मा होनखो बलिउडखौ एसे मा होनखो मबाइल सरि मबाइलखौ एसे गाहायाव ला ला लालाय होनदों आरोना आदसा मबाइलखौ एसे गाहायाव लालाय होनदों आं मबाइलखौ खांग्रांनानैसो दोनखादों माने बेलेग डिजाइनावसो दोनदों आङो मबाइलखौनो मानो दोनबा कमेन्टखौलाय बेलेगखौ मबाइलाव फरायनो हायो हानायालाय ओमफ्राय मागो जेया मागो आब' संहाय होनदों जोंहा जेया आब' संहायनो ओमफ्राय जोंहा कोरोना नुजाफैनो हादों आरोना मा खबर बाजै होनदों ना खबरा मोजां आंनिया कोरोन ओमफ्राय जोंहा गेद्दाया मागो जोबोद मोजां आंहा बाजै होनदों आदसा जोबोद मोजां आरोना अके मा होनो गेद्दा बसुमतारी अके ओमफ्राय जोंहा इलिजाया एम मोसाहारि कमेन्ट चेक होनदों एम मोसाहारि ब्रादार कमेन्ट चेक खालाम थिनदों इलिजाया ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनदों गोथां मा होनगोन गोथां हौवा मा होनखो गोथां होबा आदसा गोथां होबा समायना समाय नामा बिमा आङो समायासो नंदों गोथां होबा समायोथ' आरो मा होनो अजित फिफा समायबायना नोंखौ ओमफ्राय जोंहा नायागा और भी कर दो जयेन मेरे से बोला कौन जयन होना है मतलब नायक से एम से हो सकता है ओमफ्राय जोंहा बिजय हाय होनदों ना हाय बिजय आदसा अनसुमाया आंनि कमेन्ट थालांबाय थादोलै बिमा होनदो आइ नंगौ नामाब्रा अनसुमै माथो गैया फरायनो मोनबो आङो अनसुमै बिमा फरायनोनो मोनबोआखै माथो आं ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनखो रायजालायबाय मा होनो आं रायजालायबाय दे मा होनखोलै अनराय जालाबोबाय मांखोब्रा दिपकआ माबा सरि दिपक सोलायलाय अजितआलाय दे होनबाय आरोना लायबो होनबाय जालायबो आं रायजालायबाय दे होनदो आरोना रायजालायबाय होनदों नामाब्रा अजित फिफा ओमफ्राय दिपकआ बिके बाजै आं थांनोसै दे बाय बाय अ दे दिपक दे ओमफ्राय जोंहा अनिरामा अनसुमै बर' जि कैसे हो बोला अनिराम ने ओमफ्राय जोंहा हरेन्द्र फोर बिरबोदों आदसा बिरदावा नामा सोलायबाय नामाब्रा बिरदावनियालाय हरेन्द्र ना आदसा फोर बिरबोबाय आरोना जोंहा ओमफ्राय जोंहा अजितआ माथो ओंख्रि संनो नागिरखो बिमा होनो ओंख्रिया मा संगोनथाय अजित फिफा ओमफ्राय जोंहा गाखोआ मा होनखो अनसुमै बहानिनो जारौ नोंलाय होनदों गाखोआ सोंदों अनसुमै नोंखौ बहानिनो जोंहा हरेन्द्रआ मा होनखो आपि सना होनदों ना दे बुंदो आफा दे ओमफ्राय जोंहा अनसुमैया मा होनखो अनिराम हाँ मैं ठीक है बोला अनसुमै ने ठीक है बोला जाहिर हरेन्द्रआ मा होनखो आंना मबाइला जायाखै आदसा दखानावसो दङ आफि होनदो मबाइला जायाखै आरोना दखानावसो लांफिननांलायबाय नामाब्रा होनबा हरेन्द्र ओमफ्राय जोंहा अनिरामा कहाँ से हो अनसुमै जी आप बोला कहाँ से हो बोला अनिराम ने अनसुमै आपको जोंहा संगिता हार्ट हरदों आरोना थेंक इउ संगिता बिमा ओमफ्राय जोंहा अजितआ आं सिरिसो
थाथ'सै दे बिमा होनदो सिरि थाथ'नोसै आरोना दे मेंबायबा लोमजानाया आरो माबोरै जाखोलै मा होनो अजित ओमफ्राय जा इलियाहा आदसा ओमफ्राय जा अनसुमैया मा होनदों आदसा ओमफ्राय थांगा आन्दायबाय दे ओमफ्राय बाय आदसा अनसुमै आमै माथो ओंख्रि संखो होनबाय आफि सना होनबाय अनसुमैया होनबाय आंना मबाइला होनबाय अनिरा मा काहासे होनबाय संगिता हार हरबाय अजितआ आं सिरि थानो होनबाय ओमफ्राय अनसुमैया मा होनदों गाखो आङो मासपाटनि होनदों आरोना मासपाटनिनो गाखो हायनास्रिया लाइकल' आब' होनदों थेंक इउ दे आगै जेबो नङा दे हायनास्रिया गैया बाय होनबाय जा हरेन्द्रआ मा होनगोन आं दा कम्पिउटाराव नायदों कमेन्ट सेट आदसा कमेन्ट एसे लेट जायो आदसा कमेन्ट एसे लिरजायो थुनासिया होनदों आरोना थुनासिया होनदों आदसा कमेन्ट एसे लिरजायो आरो मबाइल जायैखौनो कमेन्ट लिरबावनोसै होनबा ओमफ्राय जा जायख्लङा अन होनदों ना थेंक इउ संगिता अन थेंक इउ संगिता हार्ट हरबाय थेंक इउ जा जायख्लङा मा होनगोन कौन अंजाली को सपोर्ट किया है तो बता दीजिए हमको रिटर्न ऑन बोला रिटर्न ऑन ओमफ्राय जा अजितआ मा होनगोन माबादि समाय बिमा होनदों ना माबायदि समाय बिमा होनबाय नामाब्रा अजित जा जायख्लङा अके होनदों जायख्लङा अन ओमफ्राय जा रेशमा बर'आ आब' निउ लोगो अननानै आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामना होदो दे अननानै होनदो कमेन्ट गालां दे आगै दे भिडिअआव दे रेशमा कमेन्ट गालाङाखै आं नोंनो बेग हरगोन दे एलबि दोनबाथाय आगै अजितआ मा होनगोन थोद माबोरै फरायखो आंनिसो कमेन्टखौ होनबाय आंहा नोंनिखौ गेद्दा गेद्दि फरायनो रोंथारालै माबा अजित नोंबो एसे मोजां लिरना मोननांगौब्रा अजित ओमफ्राय जा अनसुमै आंनो ब्लु हरलाय सना होनदों आरोना हरबाय आङो दे ओमफ्राय जानाय माबा गाखोआ मा होनखो ओइ बिदिबो नुनो नागिरालै एस कमेन्टजोंनो आदसा मोखाङाव मोजां नुवा होनदों आदसा एसामिसनि कमेन्टजों मोखांखौ मोजां नुवा होनदों आरोना आङो माबासो दोनोना नै बिदिबासो जागोन आं बिदि दोनबाथाय कमेन्टखौ नुनो नागिरालै आंहा खस्थ' मोनोलै बिदि दोनबाथाय बिराद खस्थ' मोनो आं नुनायनि नोङा बिदिबा ओमफ्राय जोंहा नै बिदिबा आं माबाथारालै मोदानोना माबाया अनसुमै आंनो ब्लु होनबाय राजेशआ हेल' आफि हेल' पाबी अभी कैसे हो क्या खाना का क्या किया सब्जी क्या है बोला राजेश ने अच्छा हेलो देवर जी भाभी जी बोला ना हेलो देवर जी मतलब अभी मतलब खाना नहीं बनाया पता नहीं सब्जी मतलब क्या होगा राजेश ओमफ्राय जा परिवारा कैसे हो आसाम वाली जी अच्छा अच्छी हूँ मैं आप कैसे हो परिवार ओमफ्राय जा राजेशआ मागो मोबाइल तो नहीं हुआ है बोला है अच्छा मोबाइल तो नहीं हुआ है बोला है ना भाभी अभी दुकान पर है बोला है ना भाभी राजेश अच्छा ओमफ्राय जा मा होनखो आंहा जाथारालै बेयाव दोनबाथाय थिखोनानै लाफिनबायसो आं थिखोनानै लाफिनबाय आङो दे
ओमफ्राय जोंहा मा होनखो राजेशआ ब्लू बेयाव बेलेग माबाफोर राजेशआ हेलो भाभी जी कैसे हो बोला राजेश मोबाइल ऑन ओमफ्राय जोंहा हरेन्द्र मा होनखो हरेन्द्र ब्लु होआखै सनान दाना सोरबा मेसेज माबानायखौ आं नुवासै दे र' ओमफ्राय जोंहा मा होनखो निकुन्जाया हाय मेम बोला हाय निकुन्ज निकुंज सरना अच्छा हाय मैम बोला कहाँ से हो बोला जी मैं आसाम से हूँ निकुंज ओमफ्राय जा अजितआ मा होनखो आयु जोबोद रायजालायनो बादों मानोबा होनदों जोबोद रायलायलायनो बादों मानोबा होनदों देहाया सुख गैयिखाय खोमालै अजित जेबो नङा दे ओमफ्राय जोंहा जे एलजिया मा होनगोन हेल' होनदां हेल' ओमफ्राय जोंहा जे एलजिया मा होनगोन फैफिनलायबाय होनदों फैफिनलायबाय आरोना दे थेंक इउ दे ओमफ्राय जोंहा राजेशआ मा राजेश ने क्या बोला मेरा तो भाभी है अच्छा सेकेंड पूरा मोटर स्कैन पूरा अच्छा कौन बना के बना बना कर खा लिया है मैं अपनी ड्यूटी पर निकल आया है बीसेफ के लिए अच्छा ओके राजेश ओमफ्राय जा अनसुमाया मा होनगोन अनिराम मै मासपाटनि होनदों अनिराम मै होनदों ना मासपाटनि होनदों जा नेटवार्क बर'आ मा होनगोन आपको भी सपोर्ट किया है बीके बरो ब्लॉग बोला अच्छा थैंक यू नेटवर्क मा होनगोन नेटवर्क थैंक यू सपोर्ट करने के लिए तुमको भी सपोर्ट किया है बोला अच्छा मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू नेटवर्क बोरो राजेश ने कि अंजलि कौन है मुझे मुर्गी शोर है भाभी बोला अंजलि कौन है बता नहीं आपको बता नहीं है क्या राजेश रेशमाया मा होनखो कमेन्ट हरना फैबाय आं आब' कमेन्ट हरना फैबाय आं आब' होनदों ना जोंहा दे आगै दे हरदो दे ओमफ्राय जोंहा मा होनखो जायख्लङा अनसुमै बर' तो हमको भी आपको भी सपोर्ट किया है बोला अनसुमै बर' तो हमको भी आपको भी मतलब सपोर्ट किया है बोला जायख्लं ने अच्छा आपको भी और किसको जायख्लङा अके बोला जा गाखो मा होनखो दासो मोजां नुदों बाजै होनदों आरोना आं थिखोफिनबायलै ओमफ्राय जा अजितआ मा होनखो माबा माबि सानफ्रांबाय थाय होनदों नंगौ नामा अजित ओमफ्राय जा जायख्लङा अके होनदों ना राजेशआ जा मा होनखो मेरे तो कमेंट भी नहीं बता है मेरा तो कमेंट भी नहीं बता है रे भाभी तुमको लायक नहीं अच्छा कैसे हिंदी में कैसे था वो इसको लिखना पड़ेगा देखो खायर नहीं लायक मतलब ऐसे गाना थाना हिंदी में खोरोना जा मा होनखो बाजै मा खबर होनदाना जा खोरोना खबरा मोजां होना खोरोन बर' आसाम अके मैया खोरोन सासे फैदोंमोन दे ओमफ्राय जा हरेन्द्रआ मा होनखो आं कम्पिउटारावसो होनदोंना नायगासिनो आदसा कम्पिउटारावसो नायगासिनो आरोना ओमफ्राय बिदिनो आङो कमेन्ट लिरनाया बारा स्पिड नुजायाना मोजांजों
लिरदों होनदोंना most माउथ आच्छा माउथजों लिरदों माउथजों लिरदों दे हे मा होनो हरेन्द्र थेंक इउ गोजोननाय थाबाय दे एथ' खस्थ' लिरनायनि आरोना मोजां अनसुमाया मा होनगोन नेटवार्क आङो नोंजों लोगो जाबाय दे साब खालामबायनो नेटवार्क नोंजों जोंहा अनसुमाया लोगो जाबायना साब खालामबायनो रिटार्न हरफिनदो ओमफ्राय जोंहा राजेशआ मा होनखो सुम्मा फानु आबि सुम्मा फानु आबि सासुमा खाला ससमा हे आच्छा सुमा ओके ओमफ्राय सासुमा खाला ससमा हे ना इसको पहन लो अच्छा इसको पहन लो बोला ओके मा होनो राजेश पहनना पड़ेगा जोंहा कुमुक्साम नाम क्या है फोन नंबर देना बोला अच्छा नाम क्या है और फोन नंबर अच्छा ओमफ्राय जोंहा जे एलजिया मा होनखो रसमा बर' आगै साब खालामबाय दे बेग हरफिनदो होनदों रसमा बर' नोंखौ साब खालामबायनो जोंहा जे एलजिया रसमाया खोनालै रसमा लिरदोंना ओमफ्राय जोंहा रेम्ब'आ मा होनदों तो आप भी सपोर्ट किया है रेम्बो ने बोला आपको भी सपोर्ट किया है बोला मुझे बोला है क्या रेम्बो अगर मुझे सपोर्ट किया है तो कमेंट करके जाइएगा रिटर्न बैक दे दूंगी ओमफ्राय जोंहा हरेन्द्रआ मा होनबाय अनसुमै बेवाय हेलौ हंले होनखो नामा हंग्लि माबा मोजां लिरनायखौ गाज्रि फरायफ्लांदोंबा दायसो जागोनलै ओमफ्राय मा होनखो सिमना मा होनगोन नमस्ते आंटी मैं हाजिर को 12 बरसक पुराना एक्सरो हूँ अच्छा नमस्ते आंटी नमस्ते ओमफ्राय जोंहा मा होनखो हेरेन्द्र मा होनखो अनसुमै बेवाय आइ एम बिरदाव आंना मबाइला गाज्रि जाना दं आङो दा कम्पिउटारावसो नायगासिनो दं होनदों कम्पिउटारावसो नायगासिनो माबाया मा होनो हेरेन्द्रआ बिरदावा आरोना हेरेन्द्रआ बिरदावनो अनसुमै ओमफ्राय जोंहा महामाया बर' गुड होनदों आरोना महामाया बर' आपको भी सपोर्ट किया है बोला अच्छा मुझे सपोर्ट किया है थैंक यू वेरी माच ओमफ्राय जोंहा अनसुमैया सना बिमा आङो थांथ'नोसै दे जोंना गामियाव गोदान लोगो लाबोनायनि पार्टि दङ ओंथि दाहाय सम जाबाय फैफिनगोन दे होनदोंना दे मा होनो अनसुमै जागोन दे जागेदाया हाउ माच मेनि केन वान यार आच्छा फ्रम ए इउटुब चेनेल होननानै सोंबाय खोमाहाय मा सोंलाबायखोलै इउटुब चेनेलखौबा आच्छा हाउ माच होनदों आरोना मेनि केन वान होनबाय आच्छा खिथानो रोंलालै गेद्दा बसुमतारी ओमफ्राय जोंहा मा होनखो थाइड' मेडिकेला बारलांबाय কি খবর বিকে না খবর ভাল ওর আপনার কেনেকুৱা
थाइड' मेडिकेल ओमफ्राय जोंहा राभाया मा होनखो हगार लामाया नालेब आं आरो गांजेमा अनसुमै दाउलेब होनदों जोंहा राभायानो बोले राननो खारबोनाया ओमफ्राय जोंहा गाखोआ मा होनखो माला संगोन बिमा ओंखामखौ उखैबायमोन होनदाना उखैबायमोन आरोना संनोसै र' ओमफ्राय जोंहा मा होनखो हेरेन्द्रआ मा होनदों जोंहा मोजां लोङाबा बारा दालोंखाहाय नङाबा इंलिस हिन्दी होबा एसे जाहोन अनसुमै बेवाइ होनदों मा होनखो मोजां लोङाबा होनदोंना मोजां लोङाबा बारा दालोंखाहाय नङाबा इंलिस हिन्दी होबा एसे जाहोन अनसुमै बेवाइ होनदों नै जोंहा हेरेन्द्रआ अनसुमै ओमफ्राय जोंहा नागालेण्डआ सफैनो हादों आपको सापर्ट किया है बोला थेंक इउ नागालैंड बीके बोरो आपको भी सपोर्ट किया है बोला थैंक यू सपोर्ट करने के लिए नागालैंड जरा जैसा मान राबिद था गुड बाय अपी था गुड बाय मैं अपी जाने वाला हूँ बाय बाय अपी बोला ओके राजेश जागाखौ बर'आ मा होनखो थाब सं हिमालयायावसो थांनोसै आं बिमा होनदों थाब संनांगौ आरोना नङाबा हिमालयाव थांसै आरो ओमफ्राय जोंहा थाइड मेडिकेला मा होनदों जोंहा फर हे बिके जानि फर हय बिके जानि होनदों ना फर हय मतलब कहाँ से हो बोला ना थाइड मेडिकेल मैं आसाम से हूँ रे और ओमफ्राय जोंहा मा होनगोन हरेन्द्र मा होनदों जोंहा ओंथि होननाहाय आफि होनदों ओंथि होननाहाय आफि सना मा होनखोलाय ओंथिल' होनो होनदों आरोना आदसा ओंथि आरो मा ओंथि ओमफ्राय जोंहा मा होनदों जायख्लङा आपको सपोर्ट आपका सपोर्ट हो गया 125 बीके बोरो बोला अच्छा आपका सपोर्ट हो गया 25 बीके बोरो बोला अच्छा ओमफ्राय जोंहा जायख्लङा अच्छा ये जायख्लंनाय बोला था ओमफ्राय दा फ्रि सलहाय ओके हाय ओमफ्राय जोंहा जायख्लङा मा होनखो दान होनदों ना जोंहा गाखा मा होनखो आंबो लांबाय मा होनखो आंबो लोंगोन बिमा हिमालया आंबो थांगोन बिमा हिमालयायाव आंजों लोगोसे नोंजों आंजों लोगोसे होनदों ना नैलाय बेयाव र' गोलाव दंथार नामा ब्रा नालाय हिमालयायाव आंजों लोगोसे होनबाय आरोना आदसा नोंबो थांगोन दारांखौना नोंबो थांगोन बिमा हिमालयायाव आंजों लोगोसे आदसा मोजां जायख्लङा हेल' होनदों हेल' जायख्लङा अन होनदों थेंक इउ जा राजेशा मा होनखो पापा गुड बाय मैं तो जाने वाला हूँ अपी मैं तो लाइक भी दिया है अच्छा लाइक भी दिया है आपको बाय बाय टाटा गुड बाय बाजे
टाटा अच्छा टाटा टाटा बाजे टाटा बाय बाय टाटा बाय बाय टाटा गुड बाय बाय गुड बाय बाजी बाजे बाजे बोला क्या हाँ ना बाजे बोला ओके राजेश ओमफ्राय जोंहा मा होनखो रन्जना नाइस सना लाभ होनदों आरोना रन्जन थेंक इउ ओमफ्राय जोंहा अनसुमाया होनगो जोंना नाम गैखाय जोंना नाम गैयैखौ नाम गैयैखौ मोनलों खायो मोनलों गाखै मोनलोङा गाखै मोनलोङाखै सासो लोंगोन सना होनदो जोंहा नाम गैयैखौ मोनलोङाखै सासो लोंगोन सना होनदों नै अनसुमाया नाम गैयै मोनलोङाखैनो ओमफ्राय जोंहा जे एल जिया मा आब' आं थांथ'बाय होनदो ए दे आगै दे जोंहा गाखा मा होनखो बिदि एलबियाव थाया गावहा माबायदि नुवानो नागिरालै बिदि एलबियाव थाया लाबानो लेखाफोर जा फरायबा मेनला हासिगौमोन नों बिमा आदसा लेखा फरायबाबो हायाब्रा लेखाया बेलेग जालायबायना ओमफ्राय दानसोराङा मा होनखो जोंहा हाय आब' होनदाना हाय आगै सना दानसोरां जोंहा जायख्लङा मा होनखो अनजालि अंजलि कौन सपोर्ट किया है हम इसको रिटर्न कर देगा न्यू अकाउंट से रिटर्न कर देगा 78 बोला जायख्लं ने ओमफ्राय जोंहा अनसु हाय होनदों अनसुआ जोंहा निउ साबसक्राइबार आब' होनदोंना थेंक इउ जोंहा राजेशआ मा होनगो भाभी ने पूरा पैसा कमा लिया है अच्छा ना यूट्यूब चैनल में अच्छा कितना कितना कमा लिया है रे भाभी यूट्यूब चैनल में अच्छा ऐसा होता है क्या राजेश आपने भी मतलब मिला है क्या कमा लिया हाँ राजेश जी आपने भी कमा लिया है क्या ओमफ्राय जोंहा दानसोराङा ओंखाम जाबाय नामा आब' जाथ'वाखै आगै ओमफ्राय जों अनसुआ मा होनदों जोंहा आंखौबो सापर्ट खालामदो आब'नो अनसु आगै मा होनो कमेन्ट गालां आगै बेग हरगोन दे आङो अनसु आगै बेग हरगोन आं आगै अनसु कमेन्ट गालां दे ओमफ्राय जोंहा दानसोराङा मा ओंख्रि संखो आब' होनदांना ओमफ्राय जोंहा ओंख्रिया आगै मा संखोथाय मा संना ओमफ्राय जोंहा अनसुआ मा होनखो ब्लु हरलाय आब' होनदोंना ब्लु हरबाय आं आगै ओमफ्राय जोंहा जे एल जिया मा होनखो अनसु ब्लग साब खालामबाय दे आगै बेक खालामफिनदो होनदों अनसु आगै नोंखौ जे एल जि 33 साब खालामबायनो बेक हरनो थिनदों आगै ओमफ्राय जोंहा अनसु मैया मा होनखो जोंना नाम गैयैखौ मोनलोङालै जोंना लोंनाय हुदा गैया होनदों नाम गैयैखौ मोनलोङानो आरोना अनसुमैना लोंनायनि हुदा गैयानो ओमफ्राय जोंहा अनसुआ मा होनखो जागोन दे आब' होनदों जोंहा बिरजना जाखांबाय नामा आब' होनदों ए जाखाङाखै आङो मा होनो बिरजना फंबाय नों जाखांबाय आरोना मा ओंख्रि जाखो बिरजन फंबाय
ओमफ्राय जागोन होनबाय जा जाखांबाय नामा सोंबाय जा दानसोराङा मा होनदों सोर सोरखौ साब खालामनांगौ खोन्थाहर होनदों दानसोराङा जा सोर सोरखौ साब खालामनांगौ खोन्थाहर होनदों आरो ना नै लोगो जानोबा सोर सोर दं ओमफ्राय जा अनसुआ मा होनगौ अनसुमै आब' नोंखौ साबस्क्राइब खालामबाय आं होनदों साब खालामबाय नो अनसुमै माबाया अनसुआ ओमफ्राय नैबे दानसोराङाबो लोगो जानोनो आरोना लोगो जालायदो ओमफ्राय जोंहा JLG दानसोरां आगै लोगो जादो आंजोंबो होनदों JLG33 लोगो जानो थिनदों दानसोरां ओमफ्राय अनसुआ आंखौ दानसोरां सालथे होनदों आरोना आंखौ दानसोरां सालथेनो माबा अनसुखौबो नो दानसोरां JLG33 ओमफ्राय अनसु दानसोरां लोगो जानोनो ओमफ्राय दानसोरां होनगोन JLG साब खालामबाय आं आब' होनदों ओइ आगै साब खालामबायनो JLG कमेन्टबो गारबोलायनांगौ मोनथिनायनि ना JLG33 आगै नोंखौ साब खालामबायनो दानसोराङा ओमफ्राय जोंहा अनसुआ होनदों JLG33 खालामबाय आङो नोंखौ सापर्ट होनदों अनसुआ JLG नोंखौ खालामबायनो सापर्ट ओमफ्राय दानसोराङाबो नोंखौ खालामबायनो JLG दानसोराङाबो खालामबाय ओमफ्राय अनसुआबो खालामबाय JLG33 आगै ओमफ्राय जोंहा राजेशआ मा होनखो बास हिंदी से भोजपुरी बोला भोजपुरी बोला है बोरो बोरो से बा बोरो से बाजे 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 बोला है अच्छा आपको था गुड बाय बादोई से अच्छा ऐसा बोला है राजेश बोलो से बाजै ओमफ्राय जा इलिजाया मा होनखो अनसु जयेन मी होनदों इलिजाजोंबो जयेन जानोनो अनसु ओमफ्राय जा JLG मा होनखो थेंक इउ आगै होनदों ओमफ्राय जा अनसुमैया दे आङो दा नायना बेक हरफिनगोन दे सोर सोर लोगो जानो साब खालामना भिडिअआव कमेन्ट गारबो दे होनदों सोर सोर लोगो जानो अनसुमैखौ माने साब खालामनानै अनसुमैनि भिडिअआव कमेन्ट गारबोनांगौ जाहैदों आरो ना अनसुमैया बे हरफिनगोननो बयनोबो अनसुमैया दा माने बिजियाव दं आरो ना ओमफ्राय जा इलिजा गैया JLG जयेन मी आब' होनदों इलिजाया JLG आगै इलिजाया लोगो जानो थिनदों जा ब्लेक कब्रा नुजाफैनो हादों लासै लासै फैखुमाबाय आङो नोंनि LBआव होननानै नायखुमाबाय आरोना थेंक इउ ब्लेक कब्रा लासै लासै फैखुमानायनि थाखाय ओमफ्राय जा JLG मा होनगो आंना बियो आइडिसो आगै होनदों बे आइडिसोनो JLG निया ओमफ्राय जा दानसोराङा मा होनगो
आंना चेनेल गैया होनदों हो होमबाबो साब खालामबाय आं होनदों ए चेनेल गैयानो दानसोराङा होमबाबो साब खालामबायनो बेनो लासैनो चेनेल जालांगोनलै नोंनाबो होमबा दानसोरां ओमफ्राय जा इलिजाया मा होनखो जे एल जि जयेन दं नों आंजोंबो लोगो जा होनदों इलिजा गैया जे एल जि जयेन दान होनदों आरोना आंजोंबो लोगो जा होनदों जोंहा दानसोरा मागो दाहाय दसे थाना कमेन्ट हरगोन आं होनदों दानसोराङा दसे थाना कमेन्ट हरगोननो ओमफ्राय जा इलिजाया मा होनखो दानसोरां जयेन मी होनदों इलिजाया दानसोरां जयेन मी होनदों जा राजेशआ मा होनदों राजेशनि क्या बोला मैं तो तोरा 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 खामा लिया है रे अभी इतना ज़्यादा नहीं मिलता है मैं यूट्यूब चैनल में बोला अच्छा थोड़ा थोड़ा खामा लिया है ठीक है आपने खामा लिया है तो आपका दूसरा मतलब चैनल है ये तो आईडी है ना राजेश ये तो आईडी जैसा लग रहा है मजा जे एल जिया मा होनदों कमेन्ट थाबाय नामा जा ब्लेक कब्राया जा आंनोबो ब्लु हो आङो लोगो जानोसैहाय होनदों होबायमोन दे आङो र' ब्लु होबाय दे आङो माबानोबो ओमफ्राय जा एसे एलजिया मा होनबाय बिनानावा इलिजा आगै जयेन खालामबाय दे बेक हरफिन होनदों इलिजा आगै जयेन खालामबायनो जे एलजि आगैया बेक हरफिन होनदों जा इलिजाया अके होनदों इलिजाया जे एलजि आब' बहानि होनदों आरोना जे एलजि बहानिनो इलिजाया सोंदों ओमफ्राय जे एलजिया मा अनसुमै लोगो साब खालामबाय बेक खालामफिनदो होनदों जे एलजि आगै मा होनो कमेन्ट हरनानै दोननांगौनो आरोना माबा बेक हरफिनगोन ना आगै बियो माबा एसे बिजियाव दंनो ओमफ्राय जोंहा दानसोराङा मा होनगोन इलिजा साब खालामनानै कमेन्टबो हरबाय आं होनदों दानसोराङा इलिजा आगै साब खालामनानै कमेन्टबो हरबायनो जा इलिजा आगैया अके होनदों आरोना जे एलजि आगैया मा होनगोन आङो बाक्सानि आगै इलिजा होनदों बाक्सानिनो जे एलजिया इलिजा आगै पुनम नुजाफैदों जा हाय होनदों आरोना हाय पुनम ओमफ्राय जा राजेशआ मा होनगोन खाना खाकर सो जाओ भाभी सोने के लिए टाइम हो गया रे भाभी अपी अपी यार गाइस बस गया है बस गया है अब बस गया है बोला अच्छा खाना खाकर सो जाओ ओके टाइम में नहीं हो रहा है तो टाइम नहीं हुआ रे अभी कुछ भी नहीं हुआ टाइम अभी हम तो 11 साढ़े 11 मतलब बजे को मतलब सोता है राजेश अब सब पुनम मा होनखो ब्लु होलाय होनदों आरोना ब्लु होबाय आगै ब्लु होबाय
दानसोराङा अन होनदों आरोना ओमफ्राय जा कुसुमा अन होनदों कुसुम कुसुम अके ओमफ्राय जा मन्टुआ हाय बाजै खि सना ओंखाम सङाखै नामा होनदों ए मन्टुआ ओंखाम सङाखै संथ'वाखै ओमफ्राय जामानखौ कुसुमा अन होनदों आरोना कुसुम नार्जारि गोदान बायदि मोनदोंलां कुसुमखौ ना गोदान नामा कुसुमा ओमफ्राय जा इलिजाया मा होनदों कुसुम अबेनि हाय होनदों आरोना कुसुम आब' हाय होनदों इलिजाया कुसुम आब' हाय होनदों ओमफ्राय जा राहुला हेलौ हाउ आर इउ होनदों आदसा मैं ठीक हूँ आप कैसे हो राहुल ओमफ्राय जा अनसुआ पुनम सालथे नोंखौ सापर्ट खालामबाय आं होनदों अनसुआ जा पुनम नोंखौ सापर्ट खालामबायनो ओमफ्राय जा ब्लेक कब्राया दे सोर लोगो जानो बुंहरदो होनदों ब्लेक कब्राजोंबो लोगो जानोनो सनाफोर ओमफ्राय जा राहुला हेलौ हाउ आर इउ होनदों ना आदसा मैं ठीक हूँ आप कैसे हो राहुल अनसुआ जा मा होनगोन आंखौबो सापर्ट खालामदो सापर्ट होनदों ना आंखौबो सापर्ट खालामदो सापर्ट होनदों अनसुआ जा एस फंबाय नुजाफैनो हादों आरोना थेंक इउ फंबाय आब' गाज्रि मोननो नाङा दे माइखौबो एसे सापर्ट बयखौबो एसे सापर्ट खालामनो गोनां जायोना नङा होनदों फंबाय गाज्रि मोना दे फंबाय एस फंबाय मानो गाज्रि मोनो आरोना थेंक इउ गोजोननाय थाबाय दे ओमफ्राय जोंहा शंकरा मा होनखो मा ओंख्रि जाखो बाजै होनदों शंकरा ओंख्रिया जोंना थारुन जागोन दे मा होनो शंकर थारुन ओंख्रि जागोन आरोना ओमफ्राय जा इलिजाया आंजोंबो लोगो जा होनदों इलिजाया आदसा आंजोंबो लोगो जा खब्रा होनदों इलिजाया नै खब्रा लोगो जानो थिनदों इलिजाया आगैया इलिजाया मा होनखो शंकर जयेन मि होनदों इलिजा आगैया शंकर जयेन मि होनदों जा एस फंबाया ब्लेक कब्रा आङो लोगो जानि होनदों आरोना ब्लेक कब्रा जोंहा माबा SBTY चेनेला लोगो जानोनो दानसोराङा आब' आङो गार्लफ्रेन्डजों दसे फन रायलायनो होनदों दे आगै इलिजाया मा होनगोन दानसोरां बहानि नों होनदों दानसोरां बहानि नों बहानि नोंनो सोंदों इलिजा आगैया ओमफ्राय जा कुसुमा मा होनखो अन होनदों ओमफ्राय कुसुमा आं खोनाया होनदों खोनाया आरो मानो खोनायाबा एसआ मा होनखो लाइक होबाय खोमाना आङो चेक खालामना नायलाय होनदों आरोना चेक आं लाइकखौनो नायदावाखैमोन आरो होबाय खोमा आगै ना मिथिला आङो आगै एस फंबाय कुसुमा होनदों आरोना दानसोराङा जोंहा इलिजा आङो सनिपुरनिसो होनदों सनिपुरसो होनदों इलिजा आं सनिपुरसो होनदों दानसोराङा ओमफ्राय जा इलिजा आगैया होनदों आरोना इलिजाया आङो मुसुलपुरनि होनदों ओमफ्राय जा एसआ मा होनगोन सोर बेलाय गार्लफ्रेन्ड गोनाङालाय होननानै सोंबाय गार्लफ्रेन्ड गोनाङा दानसोरां खोमा दानसोरां फंबाय नामा ओमफ्राय जा अनसु इलिजा आसोल खालामबाय साबस्क्राइब होनदों आरोना अनसुआ जा इलिजा आसोल खालामबाय साबस्क्राइब होनदों अनसुआ इलिजा आगै इलिजा आगैया जा अके होनदों आरोना जा कुसुमा होनदों ओमफ्राय जा एसआ मा होनदों इलिजा रानि फैदो आंजों होनदों इलिजा रानि फैदो आंजों होननानै सोंबाय माबा SBTY फंबाया इलिजा रानि फैदो आंजों होनदों जा SBTY फंबाया नै जा इलिजाया SBTY सोर नों होननानै सोंदों इलिजा आगैया ओमफ्राय जा दानसोरां आगैया आब' दसे उनाव फैबाय दं होनदों दे आगै दानसोरां दे ओमफ्राय जा एस फंबाया इलिजा आइ एम सोरांसा बसुमतारी होनदों आरोना सोरांसा बसुमतारीनो इलिजा आगै एसआ ओमफ्राय इलिजा
सिनायो नामा होनदों इलिजा अ होनदोंना इलिजा सनिप आदसा थांबाय माथो ना आब' दसे ओमफ्राय जोंहा मा होनगोन इलिजा सोरां होनबाय ओमफ्राय जोंहा इलिजा सिनायो नामा होनबाय जोंहा दानसोराङा बाय आब' सना होनदों ना दे बाय आगै दे जा इलिजाया अ आङो सिनाया सोरमोन होनदों सोरमोननो सिनायानो ओमफ्राय जोंहा राजेशआ करता है मैं भी बोरो हूँ रे भाभी इतना सबूत कर सपोर्ट करता है बोरो लोगों को मैं भी बोरो हूँ ना बहुत बहुत सपोर्ट करता है गोरे लोगों गोर गोर लोगों को मैं भी बोला अच्छा हाँ सपोर्ट करता है थैंक यू सबको मतलब बोरो लोगों को सब बोरो को सपोर्ट करने के लिए राजेश आपकी बोरो तो बोरो है ओमफ्राय जाय इलिजाया मा होनगोन दानसोरां बाय होनदों जोंहा एसआ जोंहा मा होनगोन आइ एम फ्रम रङापारा सनितपुर इलिजा होनदों ना नोंलाय बहानि होननानै सोंदों रङापारानि आरोना नोंलाय बहानि होननानै सोंबाय जोंहा एस बिटिवाइ फंबाया जोंहा अनसुआ बाय गाइसमोन आं थांसै आंखौबो साबस्क्राइब खालामजोब दे नोंसोरो लोगोफोर बाय होनदों जोंहा अनसुमैया थांनोसै आरोना आगै दे माबा ओमफ्राय दा दानसोराङाथ' थांबाय ना ओमफ्राय जोंहा इलिजाया मा होनगोन आं मुसलपुर होनदों जोंहा इलिजा आगैया दानसोराङा इलिजा बाय होनदों नै ओमफ्राय जोंहा आर एन सफैनो हादों हेलौ अनसु होनदों नै आर एनआ अनसु होनदों आर एन मिस्ट्रि ब्लगआ इलिजाया मा होनखो बाय दानसोरां आदा होनदों एसआ जा इलिजा बहा दिनाय सिनायनो आंखौलाय आङो सिखावसो खोमा होनो जारलालै एस फंबायानो बहा सिनायनो आं सिखावसो खोमा होननानै लाबायसो नै ओमफ्राय जोंहा अबतार नार्जारि अ हेलौ बाजै हेलौ बाजै होनदों ना हेलौ बिबोनां हेलौ ओमफ्राय जोंहा एसआ मा होनखो इलिजा थेंक इउ खोन्थानायनि थाखाय होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा इलिजागाया अन होनबाय इलिजागाया आङो दासो 12 बोसोर होनदों आरो ना ओमफ्राय इलिजाया मा होनगोन आब' बाय दे गुड नाइट ए दे इलिजा आगै ओमफ्राय जोंहा एसआ मा होनगोन इयाव दावखोबावासै नामा आंनालाय फिना थांबायना थाङाखैमोनब्रा फिना थांबायसो नामा ओमफ्राय जोंहा आंनि कमेन्ट लिरनाया जाया खोमा फरायनाय नाङा दे इलिजा आंनि कमेन्ट लिरनाया जाया खोमा फरायनाय नांला दे इलिजा जायाबाबो जायोब्रा आगै एस फंबाय ओमफ्राय मा होनखो नोंनिनो एक्स आं आदसा बेरायनो फैदों दे आं होनदों दे बेरायदो एसे बेरायदे दसे बेरायदो नोंनिनो एक्स आं जा इलिजागाया मा होनखो हो बुजियाखै आं होनदों मा होनखो बुजियासै नै इलिजा आगैया ओमफ्राय जा इलिजाया जायो दे आदा होनदों आरोना जायो दे आदा होनदों ओमफ्राय जोंहा नोंनिनो एक्सआ इलिजा लाभ इउ होनदों ना बुंबाय होनदों इलिजा लाभ इउ आइ लाभ इउ बुंबायनो इलिजा आगै ओमफ्राय जोंहा मा होनखो नोंनिनो एक्स आंहा इलिजा आंसो होनदों आरोना इलिजा आंसो होनदों नै
ओमफ्राय जोंहा इलिजा आगैया अ होनदों आरोना इलिजा आं सनिफोर आदसा बेयाव कमेन्टआ सजायासै बेखौ मबाइलसो लागोन मोजांबाबो इलिजा लाबोबाय नों इलिजा आंसो होनबाय मालायनि ओमफ्राय जोंहा मा होनखो नोंनिनो एक्सआ मालाय इलिजाया थांबायसो खोमा होननानै गाबबाय नै थांबाय होननानै गाबबाय इलिजा आगैया सोर होनदों आरोना इलिजाया सोर जाखो होनदों ओमफ्राय नोंनिनो एक्सआ आब' लाइक होबाय होनदो दे थेंक इउ दे आगै नै इलिजा सोंहरबाय नोंनिनो एक्स सोर जाखो होननानै सोंहरदो नै सोंहरफिनबाय जोंहा आगै इलिजाया ओमफ्राय नोंनिनो एक्स एस बि टि वाइ चेनेल होनदों नै नों फंबाय नोंनिनो एक्सआ ओमफ्राय जोंहा इलिजाया अ होनदों आरोना नोंनिनो एक्सआ मा होनदों जोंहा इलिजा साब नांगौ नामा होनदों साब नांगौ नामा नै इलिजा सोंदों जोंहा नै नोंनिनो एक्सआ इलिजा आगैया बाय बाय गुड नाइट होनदों नै इलिजा आगैया बाय बाय गुड नाइट होनबाय ओमफ्राय जोंहा नोंनिनो मा होनखो नोंनिनो माबा मागोन नोंनि दे नाइट होनबालाय होनबाय आरोना मबाइलासो गोमादों दे नाइट होनबालाय होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा इलिजाया बाय बाय होनबाय नोंनिनो माबा आब' ओंखाम उखैयाखै नामा होनदों औ खैयाखै आगै नोंनि उखैथ'वाखै ओमफ्राय इलिजा साब हरगोन दे आं होनदों साब हरगोननो इलिजा नोंनो ओमफ्राय जोंहा मा होनदों फंबाया खैथायाव जायो होनदों जानाया जोंना 10था जायो आगै 10थायानो जायो आरोना माबा फैदो ओमफ्राय जोंहा राजेशआ मा होनखो मेरा तो यूट्यूब आकाश ब्लॉग अच्छा मेरा तो यूट्यूब आकाश ब्लॉग यूट्यूब ब्लॉग मेरा नाम तो यूट्यूब ब्लॉग आकाश ब्लॉग अच्छा यूट्यूब का नाम आकाश ब्लॉग ओके ओमफ्राय जोंहा मा नोंनिनो एक्सआ आय' एफा लेट आंहा डिउटिनि टाइम जासिगोनसो होनदों डिउटिनि टाइम जासिगोनसो आरोना एफा लेट होनबाय ओमफ्राय नोंनिनो एक्सआ मा होनखो आरो 28 मिनिटल'सै होनदों 28 मिनिटल'सै आरोना
ओमफ्राय 28 मिनिट आब' होनबाय आरोना Roseman นะ Hi เดี๋ยวนะ Hi ओमफ्राय जोंहा नोंनिनो एक्जामा मा ओंख्रि जागोनथाय आब' दिनहैबा खिन्थायाब्लाथ' आङो मिथिनाय नङा खोमा आं होनदो ओंख्रिया माबासो जागोन आरोना जोंना थारुनसो जागोन थारुन अमा नोंनिनो एक्स आगै ओमफ्राय जोंहा रसमेन ना आब' आङो बहानि होनदो आब' नों सरि आब' नों बहानि होनदो आरोना आङो माबा आसाम बङाइगाव दे आगै ओमफ्राय जोंहा परि नुजाफैनो हादों आरोना हेल' भेरि परि ओमफ्राय परिया लाइक दान फ्रेन्ड होनबाय थेंक इउ परि ओमफ्राय मा होनो परि दहाय नोंनिया कमेन्टआ दावखोआखैमोन नामा खथ्थ' कमेन्ट दंबावोमोन परि कमेन्ट श' जायाखैमोन नामा परि फ्रेन्ड ओमफ्राय नोंना मबाइलाव माबायाखैमोन खोमा कमेन्टआ श' जायाखैमोन खोमा ओमफ्राय जोंहा मा होनगोन नोंनि एक्सआ माबाया नोंनिनो मा आइ लाभ इउ परि सना होनदो नै नोंनिनो एक्स आंहा आइ लाभ इउ परि सना होनबाय ओमफ्राय जोंहा थरालि बर'आ हाय होनदोंना हाय ओमफ्राय जोंहा नोंनिनो मा होनखो आब' परि सना फरायबाय होनदो आरोना नोंनिनो नोंनिनो एक्सो आंहा आब' परि सना फरायबाय होनदों ओमफ्राय परिया सना एक्स होनदों ओमफ्राय जोंहा परिया मा होनखो गोसोआ नुवानोहाय कमेन्टआनो होनदों गैया नुवाखैहाय कमेन्टआनो होनदो कमेन्ट बुरजा दंबावोमोनथ' परि बिराद कमेन्ट दङमोन माबा मा होनो नोंनि मबाइलासो श' जायाखै माने दावखोआखैमोन खोमा आरोना बिदिनो जायो आंनाथ' जाबाय थायो थुनानैसो लाबाय थानांगौ बानायनानैसो लाबाय थानांगौ ओमफ्राय र' आंनो सोर फोरोंहरदोंमोनलाय दिंगासो फोरोंहरदोंमोनलाय आंनो ओमफ्राय जोंहा रजे नुजाफैनो हादों आंहा दासो आब' गावदां होनदों थेंकिउ दे जेबो नङा दे रजे ओमफ्राय जोंहा रसआ मा होनखो नों बहा थायो होनदों आदसा आंखौ सोंदों आरोना आं बङाइगावआव थायो रस ओमफ्राय जोंहा परिया जि जारलाखा बाल नेटआनो गैया होनदों आरोना नेटआनो गैया नेटआनो जारला नेटबो आरो कमेन्टआबो माबायासैना ओमफ्राय नोंनिनो एक्सआ जामा परि आब'नि कमेन्ट खोनासंनो बाना ओंखारबोदोंलै परि आब'नि कमेन्ट खोनासंनो बाना ओंखारबोदोंलै ओमफ्राय जोंहा परिया नेटआ प्रब्लेम जानानै मा जादोंना सिबाय कमेन्टआ दंमोन ओमफ्राय जोंहा परिया मा होनखो लाभ इउ टु एक्स होनबाय दानसोराङा हाय आब' होनदों हाय आगै ओमफ्राय नोंनिनो एक्सआ परि आब' परि आब' माया खारि मा होनखो मैया खारि जाखोन मा ओंख्रि होनदों आब' मा खारि जाखोथाय खिन्थागोन ना खिन्थायाथाय होनदों आरोना मा खारि जाखोनो हरै खिथागोन ना खिथायानो नोंनिनो एक्सआ सोंदों एक्सल' होननांसिगोनलै ओमफ्राय परिया मा होनदों जा माथो खालामनो एक्स आगै होनदों गाबहरबाय नै मा खालामनोनो
ओमफ्राय जोंहा दानसोराङा एलिजा थांबाय नामा होनदों एलिजाया थांबाय खोमा ओमफ्राय जोंहा नोंनिनो मा होनबाय जेबो नांफादे आब' फोरि सना होनदो जेबो नङा दे आब' फोरि सना होनदों आरोना जेबो नङा दे आब' फोरि सना होनबाय जा र'जा लाइक दान आब' होनदों थेंक इउ र'जे आगै ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो दालि बिलाथि आरो मैखुन फाजानो गोथावथारनै फोरिमोननिया दालिनो दालि बेलाथि आरो मैखुन फाजानो जा एस फंबाया आब' फोरि आरो आब' बिके थायोब्ला आङो इन्टारेस्ट जायो आं होनदों हनै फोरि एस फंबाया ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनबाय जोंहा एक्स होननानै गाहरबाय नै जोंहा फोरिया ओमफ्राय जोंहा अनिरामा मा होनखो आयु रजे सना बावगारबाय नामा आंखौ होनदों बै मा मोनसे मा मोननाय फिलिमनि नामा इनि मिनिनाय रायलायनाय बायदि खोनायोना फोरिनिखौ एक्ट्रिसनि नामा मा नामोनलाय बावगारलायबायलै आङो ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो दे आब' मा ओंख्रि संखो एसे देखाय हरलाय आदसा ओंख्रिखौ देखायबा लुबैगोनसो दां संनोसो नागिरदों आरो ना अमाजों थारुनसो बिरजन फंबाय ओमफ्राय जोंहा अनिरामा फोरि बाजै दिनै प्रग्रामा मा जाखो होनदों आरोना फोरि बाजै दिनै प्रग्रामा मा जाखो होनदों अनिरामा सोंदों ओमफ्राय जोंहा एसआ मा होनखो फोरि आब' सना मालाय गोथायथार जोंहाथ' गोनांथार जोंहाथ' बेलाहिसो गोथावथार जोंहाथ' बिलाहिसो खामानि गैया हाय होनदों फोरियाबो सना मालाय गोथावथार जोंहाथ' बिलाहिसो खामानि गैयाहाय होनबाय जोंहा एस फंबाया नै फोरि जोंहा फोरिया मा होनखो नोंगौ जानो एस सना नोंगौ जानो एस सना होनदों जोंहा फोरिया ओमफ्राय जोंहा नाया बाजै होनदों आरोना हाय देबोरजि ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो गैयाहाय अनिराम आगै सना होननानै गाहरदोंनो जोंहा फोरिया जोंहा र'जिया अनिराम बावगाराखै आं होननानै हारहरदों नै र'जिया ओमफ्राय जोंहा एसआ मा होनदों आब' फोरि नोंसोरो सानैखौ एखे जेक नुखायो एखे जात नुखायो आरो रायलायनायाबो सेम टु सेम जायो होनदों आरोना नै एस फंबाया नंगौ नामा मोजां अनिरामा मा होनखो बिके बाजै आंनो सासे हरनो नांगोन दे आदसा बिके बाजै आंनो एसे हरनो नांगोन दे ओंख्रिखौ होनदों दे जागोन दे अनिराम एसे हरनो नांगोन आरो ने आदसा जोंहा फोरिया मा होनगोन एस आगै जायोहाय बिलाहि जोंबो होनदों जोंहा फोरिया ओमफ्राय फोरिया मा होनगोन एस आगै बिके फ्रेन्डआ आंहा दुमफेफेसो हाहा होनदों नै दुमफेफे नङा फोरिया मिनिनाया रायलायनायखौ मोजां खोनायो ओइ एक्ट्रिस नामखौ बावनानै थाबायलै आंहा बिदि मोनफ्लांबाय थायो ओमफ्राय फोरिया जोंहा मा होनगौ अनिराम आगै सना मा ओंख्रि जाखो होनदों अनिराम मा ओंख्रि जाखोनो फोरिया सोंदों ओमफ्राय जोंहा एसआ मा होनखो बारा सम गैला आरो होनदों जोंहा बारा सम गैला एस फंबाया मा बारा सम गैला जाखो ओमफ्राय जोंहा अनिरामा एमाजन हर दे बाजै दे आदसा एमाजनाव आरोना अके जागोन दे अनिराम फंबाय बिबोनां दे ओमफ्राय जोंहा जानो ओके हाय भाभी आप तो बहुत सुंदर लग रहा है बोला होनी फ्रिट की तरह होनी अच्छा होनी फ्रिट की तरह अच्छा हनी फ्रिट की तरह अके ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनगोन एस सना होननानै हारहरबाय फोरिया जोंहा अनिराम आगै होननानै हारहरदों अनिरामा मा होनगोन दालि आलु ना मोनलै फोरि सना होनदों एसआ दे नोंसोरो सानैजों
बासिलायबाय थादो आङो खिन्थु सानैखौबो सेम नुयो खेबना खेमाना मेथाइ होनबाना खामना नुयो सेम नुयो खिन्थु नाथाय होनदों आरोना आदसा सेम नुयो आरोना एस फंबाया ओमफ्राय जोंहा बिरजना दाबो ओंखाम जाथ'वा नामा आब' बे ओंखामखौ थाब जाखायाब्रा बिरजन फंबाय माबा दायोसो जागोन र' 10थासोआव ओमफ्राय जोंहा एसआ मा होनबाय गाबहरबाय जोंहा मानो गाबखो एस फंबाय मा जाखोब्रा ओमफ्राय जोंहा फरिया मा होनगोन दे गोथाव आगै अनिसना होनदों गोथाव अनिसना होनबाय ओमफ्राय जोंहा एसआ मा होनगोन आंबो हाबा जानोसै हाबा जानोसै आरो बेखायनो गाबबाय नामा एस फंबाय ओमफ्राय जोंहा फरिया मा होनखो एस आगै होननानै मिनिहरबाय नै फरिया जोंहा ओमफ्राय जोंहा फरिया मा होनखो जामारनाय आरो एस आगैया हाबा होनदों आरोना जामारनाय नामानो सोंबाय नामा फरिफ्रेना हाबा जानो लुगैबायसोनोलै मा होनो फ्रेन्ड एसआ ओमफ्राय जोंहा अनिरा मा होनखो नोंहालाय मा ओंख्रि जाखो फरि बाजै होनदों आरोना मा ओंख्रि जाखोनो फरि अनिरा मा सोंदों आरोना ओमफ्राय जोंहा एसआ मा होनखो बुजिखाया नोंनि कमेन्टखौ होनबाय बुजिखाया आंनि कमेन्टखौ होनदों आरोना बुजिदोंब्रा आगै मा होनो एस फंबाय ओमफ्राय जोंहा एसआ मा होनगोन आब' फरि होनदों आरोना गाबहरदोंलै आब' फरि होननानै नै ओमफ्राय जोंहा ब्रकेन हेलो भाभी जी अच्छा देवर जी बोलिए ब्रकेन खाना खा लिया क्या फरिया मा होनगोन जोंहा दालि बिलाथि आरो मैखुन फाजासो अनि सना होनदों जोंहा फरिया ओमफ्राय जोंहा सोराङा मा ओंख्रि संखो बाजै होनदों ओंख्रिया जोंहा थारुनजों अमा बेदर आरोना सोरां ओमफ्राय जोंहा एसआ हा मिनिहरबाय नै मिनिहरफिनबाय आरोना एसआ मा होनगोन बेखौनोथ' बुजिया आं मानो हाबा जायोथाय हाबा जानायखौसो बुजिया जारलाहाय एस फंबाया हनै मानो हाबा जायोथायनो ओमफ्राय जोंहा अनिरा मा होनगोन मासरुमखौ हारसिं जाबाय आरो ना नों होनदों अनिरा माबा होनबाय मासरुमखौ हारसिं आदसा माबाखौ होनदों खोमा मासरुमखौ हारसिं जाबाय आरोनो होनदों नै फरिखौ होनदों खोमा ओमफ्राय फरिया हा मिनिहरदों ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो हा खा लिया हे हम भाभी जी आप कब खाइएगा बोला हम भी मैं तो 10 बजे को खाऊंगा ब्रकेन ओमफ्राय जोंहा बिरजन फंबाया मा होनखो ओइ आब' मालाबा मिडिल नाम्बार ओइ आब' मालाबा मेडेल नाम्बार 1 जौ गंसे आदसा गंसे बायना हररा आब' सना होनदो आयु बेसे लायो बेबा दाम लाथारोदां बिरजन फंबाय देनां ना गोराना बिदै दैबा बायनानै हरगोन आं बिरजन फंबाय दै सापर्ट होबाय थाल' आदसा नाम्बार 1 बेसे लागोन बेबा आयु गिखायोहाय आंहा मा होनो बिरजन फंबाय ओमफ्राय जोंहा फरिया र' दे सनाफोर नै रानि फिसाया गाबबाय दंनो नानि गाबदोंनो जोंहा फरिया दे फरि दे ओमफ्राय जोंहा मा होनगोन एसआ दे आब' फरि बाय लाबाय खोमा आं होनदों दे बाय लाबायनो जोंहा एस फंबाया दानसोराङा जोंहा इतना देर का बाद खाएगा है ना भाभी जी बोला अरे मा होनो ब्रकेन देवर जी
देर से खाता है हम ओमफ्राय जा फुनोमाहाय सरि एसआ हा मिनिदों जा फुनोमाहाय होनदों आरोना ओमफ्राय फुनोमा खाम जाबायना जाया होनदों आं ओंखाम जाथ'वाखै दे आगै फुनोम ओमफ्राय जा दानसोराङा इलिजानि एलबियाव दसि थांदोंमोन आं होनदों ए इलिजाया एलबि होयो नामा दानसोरां ओमफ्राय जा ओंखाम जाना जाफैबाय ओमफ्राय जा माबाया नोंसो SBTY होनदों नै जोंहा फुनोमा ओमफ्राय जा दानसोराङा गैया मानखौ होनदों माथो आब' होनदों आरोना होनदों माथो आब' होनदों ए एलबि होयो ओमफ्राय जा मानखौ ब्रकेना भाभी जी सुक्का मछली अच्छा सुक्का मछली में कैसे कैसे अंडा देता रे हा मतलब सुक्का अच्छा सुक्का मछली में कैसे अंडा बोला ना अंडा देता है रे हा बोला मुझे नहीं बता रे ब्रोकन देवर जी सुक्का मछली में कैसे अंडा देता है सुक्का मछली मुझे नहीं अच्छा मुझे नहीं बता रे देवर जी आपको ही बता होगा रे ओमफ्राय जा एसा मा होनगो डाइरेक्ट कमेन्ट हरबाय होननानै गाबबाय ए डाइरेक्ट कमेन्ट हरबाय होननानै गाबबायसो जोंहा एस फंबाया फुनोमा हा होनबाय ब्रकेना 31 लाइक दान भाभी जी बोला अ थेंक इउ ब्रकेन देवर जी फुनोमा जोंहा हा मिनिबाय फुनोमा SBTY फंबाय मा खबर होनदों आरोना ओमफ्राय जा फुनोमा हा मिनिबाय फुनोम SBTY फंबाय मा खबर होनबाय नायक खाना खा लिया बाजै अच्छा नहीं खाया है नायक जी 10 बजे को मतलब खाऊंगी फुनोमा मानखो बारबाय होनदों बारबाय बारबाय आन्दो SBTY आ बारबाय होनदों SBTY आ होनदों आरो ने आच्छा माखौ बारखोब्रा कमेन्ट बारबाय नामा आंलाय नामा रखेना मा होनगो आप ही बोला है ना बोरो में बोला है ना अच्छा ये अच्छा मुझे समझ में नहीं आ रहा था ज़्यादा अच्छा सुक्का मछली आप समझ में आया अंडा देता है हाँ कभी कभी देता है रे ब्रोकन नेवर जी मुझे लगा मुझे दूसरा समझ के लिया था मैंने ओमफ्राय जामा एसा ना गोरान बोरै बिदै नै फंबायासो बुजिदों माथो ना गोराना बोरै बिदै दैयो होनना बुंबाय ब्रकेन हियार थाया होनदों हियारथा ब्रकेना आरोना आं बुंनायखौ बुंदोंब्रा बियो ब्रकेन फंबाय माबाया बिबोनाङा ना गोराना बिदै दैबा आङो मा होनो बे माबाखौ मा होनो ब्रकेनखौ मा होनदोंमोनलाय ना गोराना बिदै दैबाथाय दाउला खासि जाहोनो नागिरदों आरो आं ना गोराना बिदै दैना दैयाब्रा एस फंबाय ओमफ्राय जा एसआ मा होनखो फुनोम मोजां खबरा नोंहालाय होनदों आरोना फुनोमा आंनाबो मोजाङानो होनदों फुनोमा ओमफ्राय जा फुनोमा खाम जाबायना जाया SBTY होनदों खाम जाबायना जायाखैनो जा बिरजना मा होनखो भुटानाव मोनायालै ए आब' होनदो भुटाना औ
औ मोनायालै आब' होनदों भुटानाव मोनालै होनदों आदसा भुटानाव औ मोनालै आब' होनदों भुटानाव मोना आरोना बिरजन फंबाय अ ओंखायनो आरोना ओमफ्राय जोंहा पुनोमा हार हरबाय नै बाजै होननानै आरोना अ आगै पुनोम आंनो हरबाय नामाब्रा पुनम आगै ओमफ्राय जोंहा एसआ मा होनखो आङो पुनमखौ मा होनो हमनो हायासैलै हिनजाव ना हौवा पुनम ओमफ्राय जोंहा एसआ मा होनखो एसआ पुनम बाहानि जाखोथाय खोन्थायाब्ला आं बोरै मिथिगोनथाय होनदो बाजैसो होनदों नालाय बयससो जागोन ना पुनमआ ओमफ्राय जोंहा मा होनखो ब्रकेना अच्छा अभी समझ में आया है ना भाभी जी आप बोला हाँ अभी समझ में आया है ब्रकेन देवर जी ओमफ्राय जोंहा पुनमआ नामालै आंनालाय आङो रोङा कमेन्ट कुमारगननि आङो रङिया खामार गावनिसो नोंलाय होनदों पुनमआ रङिया खामार गावनिसोनो नोंलाय होननानै सोंदों नै ओमफ्राय जा अजया हाय बाजै मा मैगं जाखोरा बाजैनो मैगङा जोंना थारुनजों अमा बेदर जागोन आरोना अजय ओमफ्राय जा पुनमआ बाय बाय होनदों नै जा पुनमआ जा एस फंबाया ब्रकेन यार ना ए बी आप कहाँ से हो हिंदी बोल रहा है बोला अच्छा ब्रकेना जा हा हा बोला ओमफ्राय पुनमआ बाय एस बि टि वाइ बोला ओमफ्राय जाबाय सरि एस जा एसआ मा होनदों फंबाया जाबाय पुनम नोंहालाय होनदों जा बिरजना आब'आ फेसबुकआव मानो कमेन्ट खालामाखैलै आब' अ बिरजन नोङो माबा नागारदोंमोन नामा आं खालामोथ' ओमफ्राय आङो नै मैयाजों दिनैजों फेसबुक माबायाखै आरोना आं मैया नागारदोंमोन खोमा दाख्लैसोमोन खोमा साननै ओइ बिरजन मा नाममोनब्रा फेसबुकआ बेनोमोन नामाब्रा नोंनियाबो बिरजन फंबाय नामा मोजा एसआ मा होनदों ओइ नामखौ खिन्थाहरलाय बिरजन फंबाय ओमफ्राय जोंहा एसआ मा होनखो दानो थांनोसै पुनम होनदों जा एस फंबाया दानो थांनोसै नामा सोंदों आरोना पुनमआ जाबाय होनदों जा ब्रकेना एस बि टि वाइ हम भी आसाम का हे रे बोला ओमफ्राय जोंहा पुनमआ होनगोन आइ एम गार्ल प्रफाइल चेक बाजै होनदों चेक तो किया है चेक करके लड़की का प्रोफाइल मतलब लड़की का पिक्चर देखा है पूनम जी ओमफ्राय जा मा होनगोन महेश्वरा हेल' होनदों ना हेल' महेश्वर जा एसआ मा होनगोन तो फिर काय को हिंदी बोल रहा है ब्रकेन हियार बोला अच्छा ब्रकेना बेजों हिन्दी रायलायो माबा बे मा होनो ओमफ्राय जा अजया मा होनखो बे गोथावथार माथो बा गोथावथार माथो रा बाजै आंनोबो दौना हरदे बाजै सना होनदो जागोन दे मा होनो अजय ओमफ्राय जा ओमफ्राय जा एसआ मा होनगोन बाय पुनम दे होनदों ओमफ्राय जा पुनमआ बाय गुड नाइट होनबाय ओमफ्राय जा बड' उइथ ना बड' उद गोदाव सोराव मा होनखो सानसे सान नं सेनसे नन सेन्स गोदाव सोराव मोजा बिरजना मा होनखो मैयाना दुइ गाबआ फैयाखै नामा आब' होनना मैयाना सोरमोनब्रा बेलाय
फैयाखै खोमालै ना फैदोंसोमोनथाय मा ओइखौ मानसिखौ सोंदों नामाब्रा बेरजन फंबाय हो ना नों जिपिया फैया जिपि फैयाखै नामा होनदों मैया मैया ना होनदों मैयानिखौ सोंदों नामाब्रा बिरजन फंबाय ओमफ्राय जा रॉके ना मान के कभी कभी हिंदी बोलना अच्छा लगता है कभी कभी हिंदी बोलना अच्छा लगता है ठीक है SBTY बुरा मत माने ठीक है बोला बुरा मत मानेगा ठीक है बोला ब्रकेन देबरजी ने जा नेक्सा हेलौ आब' मा ओंख्रि जाखो ओंखाम जाथ'वाखै आगै ओंख्रियाथ' थारुनजों अमा आरोना ओमफ्राय जोंहा जिया मा आंखौ जाखांबाय आब' होनदों जाखांबाय आरोना दे जाखांबायबा एसा जा मा होनखो डिउटिनि टाइम जाबाय आब' आंहाबो बाय बायसो जाबाय होनदों दे आगै दे मा होनो एस फंबाय जागोन दे ओमफ्राय जा माखौ अजया ओंलै बाजै सना होनदों ओमफ्राय जा पुनमआ बाय बाजै होनदों दे बाय बाय जा मिस्टारा बिमा होनदों ना फिफा अके ओमफ्राय जा गाखो बर'आ मा होनखो हिमालयाव जाखांना फैबाय आंहा बाजै होनदों जाखांबोलायबाय हिमालयाव मा ओंख्रि जाबोखोलै हिमालयानियावलाय गाखो बर' जा एसा मा होनखो अके आब' बाय लाबाय दे सम गैला होनबाय दे एस फंबाय जागोन दे ओमफ्राय जा नेक्स्टआ मा होनखो फैलायबाय आब' लाइभआव नायनो नोंखौ आब' होनदों दे थेंक इउ दे आगै ओमफ्राय जा ब्रकेना अनलाइन बोला अनलाइन ओमफ्राय जा ब्रकेना मा अनलाइन नेक्स्टआ जा मा होनदों मा आंखौ मा ओंख्रि जाखो आब' होनदों मा होनो ओंख्रिया थारुनजों अमा बेदर आरोना आगै नेक्स्ट ओमफ्राय जाथ'वाखै ओमफ्राय जा ब्रकेना कमेन्ट बोला ब्रकेन ने जा अजया मा होनदों जाखांबाय ना बाजै सना होनदों जाथ'वाखैनो अजय जाथ'वाखै आरोना आङो 10थासोआवसो जागोन आङो ओमफ्राय जा दिपां बर' आरोना नों दाबो दोनाखै नों होनदों नामा आदसा ओंखाम जालिया ना मा होनदों आदसा ओंखामखौ जागोन 10थायावसो जागोन आरोना मा होनो दिपां बर' ओमफ्रायो खैथायाव होदोंमोनथाय आङो 7थानिफ्रायसो होदोंमोन ना 2 घन्टा ओमफ्राय जा मा होनखो नेक्स्ट आदसा नोंगौ नामा आब' होनदों आरोना औ आगै ओमफ्राय जाबाय दिपाङा हा होननानै मिनिदों ओमफ्राय जा बिरजना मा होनखो आङो फेसबुकखौबो बिरजन बिटिवाइ आनो खाना आब' गावहा रिप्लाइखौनो हरा नोंहा आब' होनदों नोंनि माबा मेसेज दंफैयो मेसेन्जाराव दं नामाब्रा आं नायसननायनो जायाना आं मेसेन्जारखौ नायानो बिराद बिरजन बसुमतारी ना बिटिवाइ ब्रा बिटिवाइ बिटिवाइ अके ओमफ्राय जा माखो बिरजन ओमफ्राय अजया दाबो जायाखै बाजै उखैयाखै नामा रा बाजै होनदों 10थायावसो जागोन आरो दे मा होनो अजय बिबोनां उखैबाबो ओमफ्राय अयफास जाबाय आरोना थाब जाया नालाय ओमफ्राय जोंहा दिपाङा मा होनखो
दिफाङा मानखो सिनायाखै नामा हो जिउ होनदों आं सिनायाखैथ' आरो मजा ब्रकेना अच्छा भाभी जी आज बोरियास क्या बोला रे स्प्रिंग बनाया अच्छा सब्जी सब्जी मतलब सब्जी बनाया है ना आप बोला हाँ आज का मतलब बढ़िया है सब्जी ब्रकेन दे बरजी ओमफ्राय जा अ अच्छा ब्रकेन अच्छा ओमफ्राय अच्छा ए आर अके एम अके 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 अ ए आर अके ओमफ्राय जा अजया गुड नाइट बाजै सना बाय बाय हो गाबोन लोगो मोनगोन लोगो मोनलायगोन बाजै सना आंनि जिउ बाजैनो अके मा होनो अजय जागोन दे गुड नाइट ओमफ्राय जा मा होनखो एयारा दाउस्राजों मा होनखो दंस्राजोबा दंस्राजोबबा गोदै गोदै आदसा दस्राजोंबा गोदै गोदै आंजोंबा खाथो खाथो आरो ना आदसा बिदिसो आरोना यार जानलालै यार थाम्फै दुद्रुनाय सना जिउ नै जिरख'नाय अनबायना नोंखौबो या ओमफ्राय जोंहा दिफाङा मा होनखो सोरखौ दिपक सरि दिपक आदसा दिपक बर' ब्लग सोरखौ दिफां आदसा दिफां दिपक सरि दिपक सोरखौ दिफां बुंखो नों होनदों आरोना आदसा दिपक सिनायाखैमोनथ' आरो फिउचारखौ सिनायाखैलै सरि प्रफाइल फिउचारखौ दुस्रा होननानै लाबायना नोङो ओमफ्राय जा एरा बिदि होनबाय ओमफ्राय जा दिपक सोरखौ बिदि होनबाय ओमफ्राय दिपक नाय मोजां सना आंखौ होनदो इयाव नायनानै सिनायनो हायालै र' नै इयावसो नायनांगोन हाब इयाव दावखोबावाखै माथो दावखोबावाखै माथो नैबेयावलाय ओमफ्राय नाय मोजां होनबाय अजा अजाया मा अके बाजै होनदों एयारा मा होनखो थाम्फै दुद्रुनाय होनबाय अ दे थाम्फै दुद्रुनाय बुं दे एके अके अके ब्रकेना जाने आयु मा बुस्थु बिदि जालायखो ब्राबला ब्रकेन क्या है रे ये ओमफ्राय जा एयारा मा होनखो दुगि महारानि आदसा महारानिसो आरोना अ दे दे नों बुंनायानो जाथोंसै दे एयार ओमफ्राय जोंहा मा होनबाय सोराङा हाय बाजै होनदों हाय सोरां ओमफ्राय जोंहा अनिरामा बिके बाजै हो थारुन अमा ओंख्रिया गुसु जाबाय होनदों मोनथ'वाखैनो अनिराम सना मोनथ'बावाखै ओमफ्राय जोंहा दिपकआ नै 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 नों हाहा होनदों आरोना नै आदसा र'लै नायथारनोलां नैबेयाव माथो बबेयाव दंहैयोब्रा दासो सिनायबाय दे मोनसा सिनायबायलै सिनायबाय नै दासो भिडिअखौनो नागाराखै खोमा भिडिअखौनो जाबाय दे जाबाय दे ओमफ्राय जोंहा मा होनखो ब्रकेना हा ओमफ्राय जोंहा एयारा आं अन होनदों अ दे थेंकिउ दे एयार ओमफ्राय जोंहा ब्रकेना छोड़ दिया है हम आपको अच्छा मतलब स्वर स्वर अच्छा इसका मतलब क्या है रे ब्रोकन स्वर दिया है अच्छा दिया है हम आपको बोला क्या है रे ये स्वर क्या है स्वर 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 अनिरामा जोंहा मा होनगोन सोर संदों बाजै होनदों सिस्टार संबायलै सिस्टार गेदेर अनिराम ओमफ्राय जोंहा मा होनगोन दिपकआ हा हा मिनिदों आरोना दिपकआ बहा सिनायनो नों आंखौ होनदों सिनायोब्रा प्रफाइला मा होनो पिक्सारा माबाखाय आङो बै सासे दिपांखौ सानबाय थादों आरोना नामखौ मोजाङै थिग नायलायासै ना पिक्सारा बेलेगखाय
रायथाइ गयारि नुजाफैनो हादों जा मादैया बबेनि जाखो प्लिज खोन्थाहरदो होनदो आरोना अ मा होनो आफासना आङो मा होनो आंबो आसामनि आरोना आसाम बङाइगाव ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो ये क्या है हट मुझे नहीं बता रहे ब्रकेन क्या मतलब एन्जरसो नामा ब्रलाय नामा आच्छा आच्छा दिपकआ बिके बाजै बाय बाय दे गुड नाइट दे दे मा होनो दिपक गुड नाइट दे एखे रे ब्रकेन जोंहा अनसाया हेलौ डार्लिं आंनि लिंक होनदों हेलौ डार्लिं आंनि लिंक ब्रकेना आच्छा अमा हेरे फाग्लिलाय आं सिनायथाराखैलै अमासो आरोना बियो आङो पिकसार हरलायनायखौनो सिनायबावाखै आरो बारे ये क्या है अच्छा ओमफ्राय जोंहा मा होनखो अमा होनना खिथादो आरोना रायथाया बङाइगाव मा गामि होनो मादै होनो बङाइगाव मा होनो गोजोनपुरि ओमफ्राय जोंहा अनिल बसुमतारी सफैनो हादों आरोना हेलौ मा खबर होनदों आरोना अनिल खबरा मोजां आंनिया अनिल ओमफ्राय नोंनिया माबोरै लकेना गाबोन जानो हागोन बाजै अ हा होनदों आरोना आच्छा गाबोन जानो हरदो आरो नोङो दे दोननोसै होमबालाय ना गाबोन जागोन आङो सोरनिबासो जाना थादोलै गाबोन जानो दोननोसैलां बिबोनां ओंखाम जाखांबाय नामा नोङो माबा मा होनोमोनलाय ब्रकेन खाना खालिया क्या सबजि खाया अनिला मा होनखो मोजां नङालै आंना होनदों गोसो थोनायानो फुल मेसेज हराखै होनदों बिदिसो होमबा अनिल बसुमतारी आच्छा खबरा इदिसो जानानै दं होनबा सोर जालायखो अनिल आइदि ना इयो ओमफ्राय जोंहा ब्रकेना रा मोजाङै खाना रा होनदों ना खाना दोन दे बाजै मोजाङै खाना आच्छा मोजाङै खाना दोन दे बाजै होनदों आरोना आच्छा दे मोजां खागोन आं खिन्थु दिरुङासो अबाव मोनगोनलै ब्रकेन दिरुं गैयाना ओमफ्राय जोंहा रन्जन बर'आ नाइस सना बाजै लाभ होनदों आरोना दे थेंकिउ ओमफ्राय जोंहा ब्रकेना मेरा मेरा सब्जी आलू इस स्क्वाश और आलू स्क्वाश स्कैन से किया है हम भाभी जी बोला अच्छा स्क्वाश ना ओके टेस्टी है रे ब्रकेन आपका भी ओमफ्राय जोंहा अबतार नार्जारा हेलौ बाजै होनदोंना हेलौ बिबोनां ओमफ्राय जोंहा रायथाया मा होनदों बङाइगाव गोजोनपुरि गामियाव आलासि जाहैखांबाय आं होनदों आलासि जाफैखांबाय आरोना
ओमफ्राय जा अनिला मा होनगो बाजै आदाया बहा थांदों अ नोंदाया केम्पआवसो थायो थाखाया आरोना ओमफ्राय जा गरमारा अफिसियेला मा होनगो बहानिमोनलाय आब'आ होनदों आरोना आं बङाइगावलै बङाइगाव आसाम ओमफ्राय जाबा ब्रकेना हा दार्लिं गैयाबा थाइलेण्डआव सोना आदसा दार्लिं गैयाबा सरि टयलेटाव सोना दर फांथेना दोन बाजै होनदों आदसा इदिसो दे इदिनो दोननांगोन दिरुं गैयाना रकेन ओमफ्राय जोंहा अनिला मा होनगोन मा मावोलै आदाया होनदों आरोना आदसा नोंदाया माबा SSB आव आरोना ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनगोन दे आब' गाबोन हायफोर रायलायगोनसै दे आब' सना गुड नाइट आब' सना होनदों आरोना दे गुड नाइट दे बिरजन दे गुड नाइट दे गुड नाइट गाबोन मा लिरहैगोन नोङो आइडिया ओमफ्राय जा ब्रकेना मा होनगोन हा दार्लिं नोंहालै एथ' आराम नुबाय थाङा बुजियालै मानसियालै बाबायानो दार्लिं नङालै बाजै दिरुंसो होनदों आं आंलाय टयलेटसो होनदों सानदोंलै गैयाबा टयलेटआव सोना टयलेटसो होनदों माथो ना टयलेटआव सोना दुरुं आदसा दुरुं दर फांथेना होनदों ना आदसा फरायखांखाबायमोन ना आङो ब्रकेना मा होनखो हा दार्लिं नङालै बाजै दुरुंसो होनदां दिरुं गैयाब्रा ब्रकेन बिबोनां ओमफ्राय जा एडमिरिं ना होनदों ना ओमफ्राय जा हायथाया मा होनखो बाजै सना फैलाय एलबि ना हायथाया जोंहा ओइ ओमफ्राय फेसनिखौ नों दार्लिंसो होनदोंबा आदसा फेस अकेनिखौ नों दार्लिंसो होनदोंबा दिरुंखौ होनदों आदसा आं आइदिसो फरायबोदों होनबालाय जारलालै आंजोंबो ना रकेन जारलासो होनबालाय ओमफ्राय जोंहा मा होनबाय लंकेन नुजाब मुसाहारि लंकेन मुसाहारिया गुड नाइट सिस्टार मा ओंख्रि जाखो होनदों आदसा गुड नाइट मा होनो ओंख्रिया माबा आरोना थारुनजों अमा बेदरमोन जाथ'वाखै ओमफ्रायो लंके ओमफ्राय जोंहा सिमिता बर'आ ओंखाम जाथ'वाखै नामा होनदों ओहो जाथ'वाखै ओमफ्राय जोंहा ब्रकेना आदसा जारला ना आदसा खम जारला ना बाजै हा आरो दा जारलायाथ' जाबाय आरोना ब्रकेन जारलायो गैयारे मोजां सुमिता बर'आ मा होनगोन दिनै अखा हादों नामा होनदों हादोंमोन एसे अखा हादोंमोन
ओमफ्राय जोंहा सिमेन्टा मानखौ लाइक दानबाय ना अ थेंक इउ दे लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे ओमफ्राय जोंहा सिमेन्टा मानखौ लुकिं बिउटिफुल दाना अ थेंक इउ ओमफ्राय जोंहा मा होनदों रुके नामा अच्छा भाभी जी हम जा रहे ओके ओके है ठीक है ठीक है ना अच्छा भाभी जी हम जा रहा है ठीक है नाइन नींद आया है हमको कल नेक्स्ट लाइफ में मिलेगा गुड नाइट बाय बाय ओके ओके गुड नाइट आंबो दोननोसै दे ओमफ्राय जोंहा स्मिथाया मा होनगोन आं थांबाय दे अ दे अके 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 हरि टाइम अके जागोन दे ओमफ्राय जोंहा स्मिथाया नायबाय आरोना ओमफ्राय जोंहा गगि हेलौ दाना हेलौ ओमफ्राय दिम्पोल हाय दिदि होनदों हाय दिम्पोल ओमफ्राय जोंहा गगिया मा होनखो हाय दाना दिम्पोला जोंहा मे लाइक दे दिया बोला थेंक यू लाइक देने के लिए ओमफ्राय जोंहा रखेना अच्छा भाभी जी भाभी जी जाने से पहले आपको अच्छा ऐसा देख के हंस रहा है ओके ओके थैंक यू ब्रोकन देवर जी हंस रहा है ओके ओके मेगना माबा हाब जा डिम्पला ससमा अच्छा ऐसा इदि हरबाय आरोना डिम्पला साहिल ओंखाम जाबायना बाजै होनदों जाबायना बाजै होनदों साहिला जोंहा जाथ'वाखै साहिल ओंखाम जाथ'वाखै जोंहा डिम्पोला आदसा फ्रुइट हरबाय आरोना हुइच इज इयर फेभरेट आदसा फेभरेट फ्रुइट आरोना अच्छा मेरे को ना किस इसमें एक पे नहीं है मुझे गुआपा पसंद है मतलब सोमफ्राम पसंद है रे ये तो गुआपा है क्या गुआपा पसंद है सोमफ्राम पसंद है रे सोमफ्राम सोमफ्राम पसंद है मतलब गुआपा पसंद है मेरे को
ये सब मेरी फेवरेट है। अच्छा, ये सब आपका फेवरेट है डिम्पल। डिम्पल बीके बीके बीके। अच्छा, डिम्पल कौन है? डिम्पल कौन है? डिम्पल बीके बीके लिखा कौन है जी? गुड नाइट, गुड नाइट। जोंहा बिटि ब्लगार। हाय डार्लिं ना हाय। ओंखाम जाबाय नामा? मा ओंख्रि जाखो होनदों आरोना? ओंखाम मा होनो जाथ'वाखै। ओंख्रिया थारुनजों अमा बेदर आरोना, ओमफ्राय जाथ'वाखै। जोंहा पि एस रबिन, पि एस आर बिन ना, पि एस आर बिन हाय होनदों ना हाय हाय हाय।